Jangan mana telah dạ xong gì bị mà đã là like them by thank you by xong gì mà hearts like cái đừng thank you very much mana xong gì mà गोजोननाय थाबाय दे मोजां अनिरामा लाइक दानदो आरोना thank you अनिराम South India bây giờ like dan sona merna thank you bi thank you very much गासिखौबो आंनि एलबिसनाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय दे like दानदो thank you ओमफ्राय संगि बिमा होनो दिनै बिजे बसुमतारिया ओमफ्राय जोंहा संगि बिमा बिमा बि होनबाय ओमफ्राय संगि बिमाया सुपारा लाइक होबाय दे होनदों ना थेंक इउ सुपार ओमफ्राय जोंहा संगि बिमाया ना दं मिनिदो आरोना नेना दं ना मिनिबाय ना दं ओमफ्राय जोंहा बिया बिदि नायबाय आरोना सुपारा अनबाय ओमफ्राय अमा ना नामा लाइक होबाय आरोना थेंक इउ अमाया गुड मर्निं ना गुड मर्निं जोंहा बिया मा ओंखाम जादों आंहा ओंखाम जादोंनो जर्जन आमजा मांखो हेलो प्रिटि लेडि बोला थेंक इउ जा अमाया हार हरबाय थेंक इउ संगि बिमाया दे दं होनदों बिमा होनदों ना दं होनदों बिमा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा उल्लुआ जोंहा मा होनदों हाय होनदों आरोना हाय उल्लु ओमफ्राय परिस्मिताया जोंहा मा होनदों भेरि नाइस होनदों आरोना थेंक इउ जोंहा अमाया मा प्लिज जइन मी बोला अमाने अमाया ब्लु ब्लु होबाय आङो ब्लु बिदोंमोन नामा मायाव दोनफैखोसै ओमफ्राय कनफास हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय सुपारा मा होनखो ब्लु नांगौमोन होनदों ना ब्लु होबाय आं सुपार ओमफ्राय जोंहा कनफुसआ मा होनखो इयर ए बिउटि अइन बोला आदसा थेंक इउ ओमफ्राय जोंहा बाबिनिया मा होनदों आइ लाभ इउ बोला हे थेंक इउ ओमफ्राय सरि सेम टु इउ अमाया अन होनदों आरोना राजु एस मा होनदों राजु एस अके संगि बिमाया मा होनखो ना दं होनाखै बिमा ना सरि एवदों होनदों ना एवदों होनदों मैयानि अजितनिखौ फरायनाय बायदि जाबायहाय ना एवदों होनदों आरोना मैया अजितआबो एवदों होनबाय थादोंमोन दे आंहा ओमफ्राय माबा माबि सोंबाय थादों ना एवदों आरोना दे संगि बिमा एवबाय था दे मिनिनानै थैखागोन कनसाना जा हाय होनबाय हाय कनसान ओमफ्राय जोंहा कनफुस ना ओमफ्राय आई लव योर कंट्री बोला अच्छा थैंक यू मतलब हमारी कंट्री को लव करने के लिए रास रोया जामा के सिस्टर वेयर आर यू फ्रॉम बोला है अच्छा फ्रॉम आसाम है रास कंसर्न मांगे हेलो व्हाट आर यू डूइंग बोला अच्छा मैं बंगाईगांव में से बोल रही हूँ अभी मतलब आसाम से बोल रही हूँ सॉरी मैं कुछ नहीं कर रही हूँ बस बात कर रही हूँ अभी व्हाट आर यू डूइंग बोला ना ओमफ्राय जोंहा पबना जोंहा मा होनखो पबना सो बिउटिफुल जी बोला थेंक इउ भेरि माच
ओमफ्राय जोंहा नारगिजा हाय होनदाना हाय संगिबिया मिनिबाय बिनि थगाजो सुपारा जा अन होनदों अमाया जा मा होनखो खाम सेक हा बेलेग नामा बेलाय नाइस तो कमेंट सेक बोला अच्छा किसको बोला है कमेंट सेक करने को ओमा किसका नाम था ये नियास नियास तो जब है किसका नाम था रे ससुपारा मा होनखो अन होनदो आरोना ओमफ्राय जा खानसना जा मा होनखो what are you suing I do not understand बोला इंग्लिश आता नहीं इंग्लिश नहीं आती है ओमफ्राय मा होनखो सुपारा जा अन होनदो आरोना ओमफ्राय जा अमाया मा होनदों अन ओमफ्राय जा बड'आ मा होनखो हाय बाजै आंहा दासो होनदों आरोना जेबो नङा दासो होखादोंमोन आङो बड'आ हाय ओमफ्राय सुपारा अन होनबाय ओमफ्राय सुपारा अन बड'आ जोंहा मा ओंख्रि जाखो बिमा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो ओंख्रिया जोगोनारसो जोंना ओमफ्राय जा जानलिङा हाय आब' होनदों आरोना हाय आगै ओमफ्राय जा सोंगि बिमाया हरबाय थेंक इउ ओमफ्राय जा राजा मा होनखो यू आर आसाम नेपाली बोला है अच्छा मैं मतलब नेपाली नहीं हो ओमफ्राय जा बड' बया सोंगि बिमाया मिनिबाय सुपारा आं अन दं दे नानि होनदो दे ओइ सानसुआ लाइक देन होनदो आरोना थेंक इउ सुपारा जा अन होनबाय ओमफ्रायो कमलेशआ जा हेल' होनदो आरोना हेल' ओमफ्राय दयाया जा हाय होनदो आरोना हाय दया ओमफ्राय जा उत्तमा हाय होनबाय हाय उत्तम ओमफ्राय जा बारद'आ हाय बोला है हाय कमलेश ने क्या बोला कहाँ से वो बोला जी मैं आसाम से हूँ आसाम से उमाया जांको सुपर पासमोन नामा टाइटेलालाय सुपर प्लीज जइन मी बोला है सुपर बीएस सुपर बसुमतारी जयन मी बोला है अमा ने सुपर ओमफ्राय सुपारा अन होनदों आरोना सुपार नोंखौ नै माबाया अमाया जयन जानो थिनदों ना ओमफ्राय कमलेश ने क्या बोला क्या बोल रहा है बोला कहा गया रे क्या बोल रहा है बोला है अच्छा समझ में नहीं आया ना हाँ दिस नाट ना हाय मेदाम बोला है हाय सुपारा जा अनबाय आरोना बुगा बर'आ मा होनखो मा खालामदों बाजै होनदों आरोना जेबो खालामाखै बुगा बर'आ आर्मि ना ओइ उइल बि इउ माइ फ्रेन्ड बोला आच्छा ओमफ्राय जा बिलिफाङा जा मा होनखो मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै एसे रायलायदों आरोना बड'आ आङो बिमा आच्छा आं बिमा होनाखैमोन बाजैसो होनदोंमोन हो बिमासो फरायबोदों होनबा नोंनिखौ होनदोंमोन बाजै आइ एम सरि बाजै होनदों आरोना बिमा होनाखैमोन आरो ओमफ्राय जा सोराङा मा होनखो हाय बाजै सना होनदों आरोना हाय सोरां ओमफ्राय जा फिनिट मा होनदों हेल' होनदों आरोना हेल' फिनिट सुपारा जा अन होनबाय ओमफ्राय जा बारद'आ जा होनदों आरोना रातुला जा मा होनदों हाय होनदों आरोना हाय रातुल सुपारा अन ओमफ्राय जा सुपारा अन अमाया अन होनदों आरोना सुपाराबो अन अमाया ओमफ्राय बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जा सुरेशा जा मा होनखो आई लाभ इउ बोला है
दिंगाया जोंहा मा होनदों लाइक दान बाजे दाना थेंक इउ दिंगा उत्तमा जोंहा मा होनखो जल्दी जल्दी फरकर फरकर बताओ हम लोग देख रहा है बोला है अच्छा ओमफ्राय जोंहा सर्टआ मा होनखो हाय सर्टआ हाय मोजां होनदों आरोना मोजां ओमफ्राय जोंहा दिंगाया मा ओंख्रि जाखो बाजै होनदों ओंख्रिया जोंनिया मा होनो माबासो मा होनोमोनलायो जोगोनारसो दिंगा ओंख्रिया ओमफ्राय जोंहा मा होनखो मेदाना हाय होनदों आरोना हाय मेदान सुरेशा आइ लाभ इउ बोला है भारत बर'आ मा होनखो भारत बर' हेलौ बाजै सना मा ओंख्रि जाखो होनदों ओंखाम जाथ'वाखै ओंख्रिया जोगोनारसो जोंना ओमफ्राय जोंहा सोराङा जोंहा मा होनखो बाजै मा ओंख्रि जाखो बाजै सना होनदों दा ओंख्रिया जोंना जोगोनारसो आरोना जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा ख'आ मा होनखो अय फायगुन बोला ओमफ्राय आइ लाभ इउ चेनेल जा मा हाय गुड मर्निं बाजै सना होनदों ना गुड मर्निं मा होनो आइ लाभ इउ ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो 110 दं लाइक प्लिज अननानै सापर्ट खालामदो आरोना लाइकखौनो होआ गैयानो लाइक करो गाइस लोग प्लीज कौन है प्लीज लाइक करो थोड़ा प्यार करके लाइक करो गाइस लोग किसने लाइक ही नहीं करता ओमफ्राय दिंगाया जोंहा मा होनखो दिंगायाना 110 दङ लाइक प्लिज अननानै सापर्ट खालाम होनदों आरोना माबा ओमफ्राय जोंहा बारद'आ मा होनखो अके आइ लाइक दान बाजै सना होनदों आरोना भारत बर'आ थेंक इउ ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो जोंहा हाय आब' होनदों आरोना हाय आगै जोंहा एसबासआ मा होनखो मा नाम्बार बिनानाव नों मा नाम्बार बिनानाव नोंनि मबाइल नाम्बारा होनदों आरोना मबाइल नाम्बार ओमफ्राय बुकुला जोंहा हाय बाजै होनदों आरोना हाय बिबोनां सना सुपारा जोंहा सोरां साब खालामबाय दे आंखौबो साब खालामदो कमेन्ट खालामना होदो अननानै होनदों आरोना सोरां नोंखौ सुपारा साब खालामबायनो ओमफ्राय कमेन्ट खालामना होदोनो सोरां सुपारा साब खालामबायनो ओमफ्राय बेक खालामफिन थिनदों ओमफ्राय जोंहा जिदआ जोंहा बर' गार्ल होनदों आरोना हा बर' गार्ल ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो दाबो जाया बाजै गोथार ओंख्रिया बाजै होनदों ओंख्रिया गोथाव जोगोनारसो ओंख्रिया ओमफ्राय मा सोराङा जोंहा उत्तमा मा होनखो भाभी आप कौन सा जगह का है बोला अच्छा जी मैं जगह मतलब आसाम सापागुरी में रहती हूँ मैं सापागुरि ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो साबस्क्राइब खालामनानै हो होनदों आरोना धनन्जय सोरखौ होनखो सोरखौ साबस्क्राइब खालामनो थिनखो धनन्जय ओमफ्राय जों अमाया अन होनदोंना थेंक इउ बिमला जोंहा मा होनखो गुड मर्निं बाजै होनदोंना गुड मर्निं बिमल ओमफ्राय जोंहा अजया हाय बाजै होनदों हाय अजय ओमफ्राय जोंहा इपिएल मा होनखो इउ नागा मिस गार्ल बोला मैं नागा नहीं हूँ ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो धनन्जय साब खालामबाय दे आंखौबो साब खालामना कमेन्ट खालामना होदो अननानै धनन्जय नोंखौ सुपारा साब खालामबायनो साब खालामनानै कमेन्ट हरदोनो सुपारा साब खालामबायनो धनन्जय नोंखौ बेक हरफिननो थिनदों आरोना आइ लाभ इउ मा होनखो माबोरै दं संनाय खावनाय लाहार फाहार खालामदोंना खालामाखै होनदों आरोना जोगोनार जोंनिया ओंख्रिया आइ लाभ ओंख्रिया जोगोनार आरोना ओमफ्राय जोंहा मेब्लाया मा होनखो लाइक फैलायबाय आब' सना होनदो फैलायबायहाय नै दा दसे ओमफ्राय जोंहा सुपारा मा होनखो अन होनदों आरोना सोराङा बबेनि बाजै सना नोङो बहा थायो बावसो होनदों आरोना आदसा आङो मा होनो आसामनि आरोना ओमफ्राय सापागुरि थायो आङो ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो अमा सिलिबा एससि जोंहा जिया मा होनखो लाइक दिया थेंक इउ जि ओमफ्राय जोंहा जोग्राबा मा होनखो हाय बाजै गुड मर्निं होनदों आरोना हाय बिबोनां सना गुड मर्निं
आच्छा इयाव गैला इयाव दं नामा लाइभ फैलायबाय ए दावखोआसैलाय खोमाने कमेन्टआ ऐसा होता है कमेन्टआ आयौ मानो मायाव थुनानै लालाबायो हेलो हेलो लाइक करो गाइस कौन है मेरे भी स्क्रीन में लाइक करके दीजिए थोड़ा प्यार दे दो लाइक करके दीजिए थोड़ा सा एक एक प्लीज एक लाइक करके दीजिए ओमफ्रायो थांखोलै जोग्राबनि उनाव मा होनखो जोंहा बिके बर' ब्लग आयु बिके बर' ब्लग बाजै आङो नोंखौ मोजां मोनो ना मा होनखो मोनो लिरखो ना मोना लिरखोलै बिके बर' ब्लगआ आंनि हो ओमफ्राय मा होनो बिके बर' ब्लगआ नामाबो आंनि बावसो नामा ओमफ्राय जोंहा सनजया मा होनखो हेल' होनदाना हेल' सनजय ओमफ्राय जोंहा उमाखान ना उमाखान आई लव यू बोला है उमाकान्त शर्मा ने आई लव यू बोला सेम टू यू उमाकान्त शर्मा ओमफ्राय जा इपिएल मा होनखो इउ नागा मिस गाल बोला आच्छा मिस आई लव यू जा मा होनखो ए होनदो आरो ना धनन्जया मा होनखो थाथ' आब' एगजाम दङलै आंहा होनदो दे एगजाम दंबा ओमफ्राय जा जिदा मा होनदों हाय मेम क्या कहा है बोला हाय मेम कहा क्या है बोला है क्या है सिमना जोंहा मा होनखो मा खबर आब' सना होनदों खबरा मोजां आंनिया सिमन ओमफ्राय जोंहा जामादारा मा होनदों आइ लाइफ नाम क्या बोल रहा है जामादार ओमफ्राय जोंहा आकुआ जा मा होनखो हाय आई हेट इउ आच्छा आई हेट इउ अके ओमफ्राय जोंहा मा होनखो जामादारा मा होनदो जा जामादारा मा लिरखोलै अन लिरदो नामा ससे माथो सिनायला नाम बायदि एखे जाजोब्बाय जामादारनिखौ सिनायला जामादारा मा होनखो अन आरोना सोराङा जा मा होनखो बाजै मा जाखो होनदों ना जाखो जेबो जाया मा होनो साहा लोंबाय फुङाव सोरां ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो माबे जायगानि जारौ नोङो जोबोद अननो ओंखारो आङो नोंखौ होनदों ए नोंना बोराया मा मावो प्लिज होनदों ना ए मा होनो जायगा आं सापागुरि थायो आरोना आसामनि आङो मा होनो एस बासु ओमफ्रायो बोराया आंना फौजि डिपार्टमेन्टआव मावो आरोना ओमफ्राय जोंहा दाया मा होनखो करियान गार्ल होनबाय आरोना आच्छा ओमफ्राय जोंहा जिया मा होनखो सुपार बिएस होनदों आरोना इन्टजक कमेन्ट सेक होनदों ना सुपार नोंखौ जि टिभि ना कमेन्ट सेक खालाम थिनदों सुपार जि टिभिया ओमफ्राय जा इपिएलआ मा होनखो आ बर' गाल बोला हा जिमे बर' गाल हु ओमफ्राय अमाया अन होनदों ना मेरिया मा होनखो हाय फाइ होनदों ना मेरि देब बर्मा हाय फाइ बोला है ओमफ्राय जा धनन्जया सिमना जामाखो मा जाखो आब' सना होनदों ना मा जाखो आब' सना जेबो आङो साहा लोंबाय सिमन फुङाव आरो ओमफ्राय जोंहा सिमना माखो मा खबर होनदों ना खबरा मोजां आंनिया सिमन जोंहा शिब कुमारा मा होनदों शिब कुमारा अपेन बडि होनदों ना अके रे ओमफ्राय अमाया मा होनखो जा इदि नायबाय एफिला जा मा होनखो मै काहामिया मानु हय मै अच्छा ओकोमिया मानु हय अच्छा माने आप ओकोमिया है जा मेरी देव वर्माया हाय बोला है हाय मेरी देव वर्मा ओमफ्राय जा शिवा कुमारा मा होनखो किस मी बोला है धनन्जया मा होनखो सुपारा जा अन होनबाय थेंक इउ आदार्सआ जा हाय होनदों सुपारा अन होनदों सुपारा अन होनदों ओमफ्राय जा फुजिया मा होनखो हेल' गुड मर्निं दाना गुड मर्निं फुजि सुपारा अन होनदों जोंहा थेंक इउ सुपार ओमफ्राय धनन्जया जा गुड मर्निं बाजै होनदों ना गुड मर्निं धनन्जय सुपारा जा अन सुपार अन थेंक इउ जिदा जा हाय गुड मर्निं नमस्ते क्या है बोला जिद गुड मर्निं नमस्ते
ओमफ्राय जा इम्फल हाय हेलो बोला है हेलो इम्फला কি খবর মোর ভাল আপনার কেনেকুৱা ओमफ्राय जा Kongal na hi good morning hi like baksa riba jokola acha hi good morning Kongal ओमफ्राय मा होनो बाक्सा से है गया ओमफ्राय जा सोराङा मा आंखौ बाजै सना आं नोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबाय बाजै आंनिखौबो नायदो आब' आंबो फिसा इउटुबारमोन आब' होनदोंना मा होनो सोराङागै कमेन्ट हरना होनदों आं नोंनो बेग हरगोन दे सोराङागै दे बेग हरगोन आं सोराङागै नोंनो कमेन्ट हरना होनदों दे ओमफ्राय जा Nabia ya hai na hai Nabia कैसे हो जाई फिर हमक moi गुवाहाटीत मानु होय दीदी बोला अच्छा गुवाहाटीत मानु ओके थैंक यू मुझे सपोर्ट मतलब करने के लिए ओमफ्राय फुजिया जा बहा नोंलि आब' बहा निलै आब' होनदों खोमा ना आगै आं आसाम आगै आसामनि आङो सापागुरि थायो जा धनन्जया मा होनखो ओंखाम जाबाय नामा होनदों ना ओंखाम जाथ'वाखै आङो फुङाव ओंखाम जाया आङो धनन्जय सा लोंबाय आरोना धनन्जया जा मा होनखो I love you ना मा होनखोहाय I love ना ओमफ्राय जा नाबियाया मा होनखो আপোনাৰ ক'ত बोला মই এতিয়া মানে কিবা চাপাগুৰিত থাকে বঙাইগাঁও নাবিয়া মোৰ কৰ একদম ৰিয়েল কৰ মানে डिजनी হয় মানে ओमफ्राय जा के बियारा जा मा होनदों हाय बाजै मा खौरां होनदों ना खौराङा मा होनो मोजाङैनो दङ के बियार नोंनिया माबोरै दङ जोंहा रबबा जामांगो बहुत क्यूट हो आप बोला थैंक यू वेरी मच रबक जा बीके बर' मांगो नों नामनिपा बीके बर' ब्लग कौन है रे नंगौ नामा क्या लिखा नंगो नोम आईफे मेदाक कौन सा भाषा है रे समझ में नहीं आ रहा के आरबिया मा गोजा आङो नोंखौ मोजां मोनबायलै होनदोंना ओमफ्राय जा उरखावा मा होनखो अय बाजै नोंना बेसे जाखोलै माखौ सोंखोलै उरखावा ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो अखा हादोंना हायाखै होनदोंना अखाया हायाखै जोंनिखै ओमफ्राय सान्दुंबो गैया आरोना एसे एसेल' ओमफ्राय जा बिजेना मा होनखो हाय बर' होनदोंना हाय बिजेन ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो मा लाल साहा ना गाइखेर साहा लोंनाय आब' होनदोंना गाइखेरनि साहा मा होनो लाल साहा लोंनो हाया आङो गाइखेर साहा लोंदों ओमफ्राय जा कनसन साइनि या अके इट्स अके बोला ओमफ्राय जा गौतमा मा होनखो हाय होनदोंना हाय गौतम ओमफ्राय कमला मा होनखो जा मा खबर आब' होनदों खबरा मोजां आगै आंनिया ओमफ्राय जा कनसन साइनि यानी क्या बोला हिंदी बोलो ना बोला अच्छा हिंदी बोलना है ओमफ्राय जा बर'आ मा होनखो मा सायादा होनदों सायादा बोला मा सायादा बर' ओमफ्राय जा मिस्टारा मा होनदों मासे साइज ओमफ्राय बाजै नों होनदों आरोना ओमफ्राय जा लुक्सिङा मा होनखो कहा देखी हो बोला कहा देखी हो मतलब कहा देखी हो का ओमफ्राय जा बर'आ मा होनखो मा सायादा कौन सा भाषा है रे मतलब समझ में नहीं आ रहा है बोरो मतलब ये दे मा होनो त्रिपुरा का है क्या ये ओमफ्राय के बियारा मा होनखो अय बाजै आंखौ सिनायाखै नामा नों होनदोंना
सिनायस्लाबासैथ' आरो के बियार आगै मा होनो ओमफ्राय बर'आ मा आंखौ मा साया मा दे ada अच्छा बोल रहा है ना बुरा बोल रहा है ले समझ में नहीं आ रहा है बोरू ओमफ्राय जा लुक्सिया मा आंखौ where are you from बोला है from आसाम है मेरा लुक्सि ओमफ्राय जा बेलस्रां आरा मा होनदों आंहा आंना मांना खासा ओमफ्राय जा आरफिया मा आंखौ हेलौ सिक्सि बोला गौथमा जा मा आंखौ ओंखाम जाबाय नामा होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखै आङो गौथम फुङाव जाया आङो साहा लोंदों आरोना धनन्जया मा आंखौ जा लाल साहायासो गेस्टिक जाया गाइखेर साहाया गेस्टिक जायो होनदों आरोना आङो लाल साहा मा होनो गाइखेर साहाखौसो लोंनो हायो आङो लाल साहाखौ लोंनो हाया आरोना आङो ओमफ्राय जोंहा राभा नुजाफैनो हादों आरोना ओमफ्राय नालेबखौ गोसो खांना फैबाय फैनांबाय थायो ना मा फैनांबाय थायो होनबाय खोमा ना राभा थेंक इउ दे राभा गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो जोंनिखै मार अखा हादों बाजै होनदों ए नोंसिनिखै अखा हादों आरोना नोङो मा होनो नोंलाय अबेनि धनन्जय ओमफ्राय जोंहा मा होनखो अभिषेकआ हाय होनदों आरोना हाय अभिषेक ओमफ्राय जोंहा बिदान हिदिस देब बर्मा है ना हिदिस अच्छा ओमफ्राय जोंहा बर'आ मा होनखो यस बोरुआ यस लिखा है अच्छा त्रिपुरा का मतलब त्रिपुरा का है और ये विधान भी होगा ना विधान आपकी मतलब त्रिपुरा का होगा क्या ओमफ्राय जा राभाया मा लाइक दान हाजोआव होनदों ना आदसा थेंक इउ गोजोननाय थाबाय दे जा मिस्टारा मा होनखो बिनानाव दंना गैया बाजै होनदों आरोना बिनानाव दङ सासे आगै मा होनो मिस्टार केआरबिया मा होनखो थोद बायोलै आं बिदिबा होनबाय आया केआरबिया मा होनो केआरबि सोर जाखो र' नायना आं र' दसे उनाव आगे ओमफ्राय जोंहा लुक्सिया मा होनखो आसाम कहाँ से बोला आसाम बङाइगाव मतलब सापागुरि ओमफ्राय जोंहा रकआ मा होनखो दिनै किउट नुथारदों बाजै होनदो ए नंगौ नामालै बिके बर' ब्लगआ जा मा होनखो आंनि नामखौनो लाना फैबाय नामाहाय सोर जाखोलै नोंगौ नम आईपी मेडाक मिसिंग लैंग्वेज मीनिंग आई लव यू बोला अच्छा मिसिंग लैंग्वेज मतलब आप मिसिंग लैंग्वेज लिख रहा है क्या बीके बोरो मिसिंग बोरो ब्लग अच्छा सरि लैंग्वेज मिसिंग आई लव यू बिदि होननाय जायो खोमा आरोना बर'निफ्राय बाहारा जोंहा मा होनखो बैमानि अच्छा बायमामि बोला है बायमामि ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो गुड मर्निं दा बड'लेण्ड बिफानिया माबासो जालायगोन सिस्टार होनबाय नामा किया खालि होनदों ना किया खालि होनदों नामालाय मा होनो बड'लेण्ड सायखालि बड'लेण्ड बिफा ओमफ्राय धनन्जया मा होनखो बाजै बिनानाव दंना गैया बाजै गुड मर्निं दे माबा बड'लेण्ड बिफा मर्निं ओमफ्राय किया खालि होनखो ना माखोथाय साहा लोंबाय आङो ओमफ्राय धनन्जया मा होनखो बाजै बिनानाव दंना गैया बाजै आङो लाबोगौमोन बाजै नोंनि बिनानावखौ होनदो ए नंगौ नामा धनन्जय ओमफ्राय जोंहा मा होनखो बर'आ मा होनखो इन फ्रम आसाम बोला है इन फ्रम आसाम फ्रॉम आसाम है हाँ मेरा आप कहाँ से हो ओमफ्राय जोंहा जिथुआ मा होनखो आब' नोंनि होनदों आरोना ए नंगौ नामा आगै सना बिटिवाइ सना लोक्षि ओमफ्राय
जोबजासिम थागै दे सना दे लोखि दे ओमफ्राय जोंहा सोराङा मा आंखो बाजै जिउ आङो नोंनि चेनेलाव हाबना अल प्रेयास खालामबाय आं आदसा अल प्रेयास खालामबाय आङो जायखि जाया कमेन्ट हरना दोननि बाजै दे आं ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनि बाजै थाथ'लायदो बे बासाव बे बाजै सना होनदों ना बाय बाजै सना होनदों दे मा होनो सोरां बे हरना दोनगोन आङो दे सोरां ब्रह्म बे हरना दोनगोन आङो दे ओमफ्राय जा बेलस्रिया मा होनगोन ना नान' बान'नि नमिल हरलाहे ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनदों मा मेथाइजों साहा लोंखो बाजै होनदों आरोना बिस्कुटजोंसो लोंदों साहाखौ ओमफ्राय जोंहा महतमाया लिरबाय ना मा धनन्जया मा होनखो बाक्सानि बाजै होनदों नों बाक्सानि आरोना ओमफ्राय जोंहा सनजितआ हाय होनबाय हाय सनजित ओमफ्राय बुदिरामा जोंहा मा होनखो बुदिरामा मा होनदों हेलौ मा खालामदों बाजै होनदों आरोना मा होनो जेबो खालामाखै रायज्लायदो नै दसे अरुणा बहानि जाखो होनदों आरोना आङो मा होनो आसामनि सापागुरि थायो ओमफ्राय जोंहा महामदा जामानगौ What is your name बोला है My name विश्व कवि है मेरा नाम विश्व कवि है और फ्रीटरसन नाम करने जी एक आंखें से देख रहा है के आलेक्सा जामा नों थानाय मा होनखो नों थास्रिया बहानि ओमफ्राय जोंहा राबाया मा होनगोन नालेब बिनानाव सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा उरखावा जोंहा मा होनगौ अय बेसे जाखोलै बैसोआ नोंना बाजै होनदों आरोना बैसोखौ सोंदों ना फिसालायानो सासे दङ आंना 31 बारबावबायसो मा होनो उरखाव ओमफ्राय जोंहा जिउटिया मा होनखो हाय होनदों आरोना हाय जिउटि ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो बिनानावखौ आंनो हरदो बाजै साख्रिबो दंखायो जाहोनो हाखागोन होनदों ना नंगौ नामा मिस्टार दि मा साख्रि मावोलै नोंलाय लोखिया जोंहा मा होनखो निजोरा कुमार बेराम निजरा कुमार वर्मा को जानते हो बोला निजरा कुमार मतलब मुझे नहीं मालूम है लक्ष्य छेत्री ओके मिस्टार प्रेमा जामो आंखो बाजै दिनै 108 नायग्रा माथो होनबाय खमायबावबायसो मा होनो खमायबावबायसो 200आनो जानोसै मोनदां दहायो माबायानो ओमफ्राय जोंहा मिस्टारा माखि आदसा हेल' होनदों आरोना हेलौ आरा जोंहा गल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो छबि करो भाभी और भाई और बहना बोला है ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो आंनो बिनानाव हरगोन ना बाजै होनदों ना बिनानावखौ हरनो आरोना आरो आं एलबि फरायग्रोनो र' धनन्जय होनदों जा सहिदा मा होनगोन बिनानाव नों थानाय खामानि दंना गैया दंबा आं थांगोन होनदों आरोना खामानि मा होनो सहिद आं थानायाव मा होनो मा खामानि आरोना मा होनो आदा ओमफ्राय आरा मा होनखो भेरि नाइस होनदों आरोना थेंक इउ आर ओमफ्राय गबिन्दाया मा होनखो मा खबर बाजै होनदों ना खबरा मोजां आंनिया गबिन्दा जा बिके बरा मा होनखो आसाम और थिनथा जगदीश नाम कुसुम बोलाय खावसुम ओमफ्राय जा मा होनखो बिकास
थारां बिकास थारां धनन्जय मा होनखो बेसे यार्स बिनानाव बाजै नोंना हरगोन दा होनदों बिनानावाबो आंना मा होनो ग्रेजुवेट जानायसो बि इसि मा होनो ग्रेजुवेट जाबायसो बिनानावाबो आंना धनन्जय आगै नोंबा बे ओमफ्राय जोंहा लुक्सिया मा होनखो इयार्स अफ बिउटि बोला हे थेंक इउ लुक्सि ओमफ्राय जोंहा जितुआ मा होनखो बाजै दहायनो मा होनखोमोनलाय दहायनो मा नाममोन दा बाजै नोंखौ औ नोंगौ जितु सना लोखि दे नेथ' होनखादों आङो नेथ' दे सना दे लोखि जितुबो ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो मंगला मा दंमोन आरोना मोजाङैनो दंथ'यो मंगल मिस्टार फ्रेमा मा होनखो दिनै समायना नुथारदों लय बाजै होनदो ए नंगौ नामा मिस्टार फ्रेम आगै सना आगै ओमफ्राय जोंहा मा होनखो दिल्लीबा ओमफ्राय जोंहा नबिना मा होनखो अय हेलौ आस्सा सिंगेल बया हेलौ बाजै खावब्लि नुजा फैलायबाय आरोना होननानै नायदो आरोना खावब्लि नुजा फैलायबाय आङो दिनै दायो ओमफ्राय जोंहा मा होनो मिस्टारा मा गामि नानि नोंनिया होनदों आरोना मा होनो आङो दायो बङाइगाव थायो आङो मिस्टार दि ओमफ्राय जोंनिया गामिया माबा आरोना बिजिनि थांबावनांगौ एसे मिस्टार ओमफ्राय जोंहा बिकिया मा होनखो आंका ट्राइब का नाम बताओ बोला है आदसा आतानि रे बिके ओमफ्राय जोंहा मा होनखो मेब्लाया नोंसिनि जायगायाव दुर्गा फुजा जागोन ना जाया आरो मा जायगा खोन्थाहरलाय दे होनदों ना आदसा दुर्गा फुजायाथ' जायो ओमफ्राय बङाइगावसो दं नालाय दुर्गा फुजाया जायो ओमफ्राय मा होनगोन राभाया र' दै आगै नालेबदो दे राभा ओमफ्राय सिंगेला जोंहा मा होनखो थामाम दुनिया लागैसो दे आजि बेखायनो बिदि नायबाय आरोना सिंगेल आगै कमेन्टआ नांथानानै थायो र' नायनांगौ कमेन्टआबो माबा नांथाग्रा बेमार जानायसो मबाइलाबो थोराया मा होनखो मा बाजै बहा कमेन्टफोरखौ फरायना होनो नांगोन मा बाजै बहा कमेन्टफोरखौ फरायना होनो नांगोन होनदों आरोना नोंगौना मा होनो बिबोनां सना धनन्जय ओमफ्राय सिंगेला मा होनखो ओमफ्राय फुंनि ब्रेकफास्ट जाखांबाय ना बाजै होनदों ना आंनिया फुंनिया माबा मा होनो साहा बिस्कुटसो नोंनिया फुरि नामा आंबो फुङाव लुबैयो बहा मोनजानो आरोना मोनजायाना थांनोबो बायो खर्थासो मोनोलाय फुरि गुदुं गुदुं बेरदां फुरि मोना हेलो गाइस कौन है मेरे एलबी स्क्रीन में एक लाइक दीजिए एक लाइक ना फुरिखौ जाखांबाय नामाब्रा सिंगेल आगै पूरी हाँ मॉर्निंग का ब्रेकफास्ट हो गया आपका सिंगल मॉर्निंग का ब्रेकफास्ट फिर आराम गुड मॉर्निंग बेना गुड मॉर्निंग ब्रेजा सुक्का मान के सुक्काराम माली सुक्काराम माली देबरा गाव सरि देबरगाव मंगलपुरा राजस्थान ओमफ्राय दिपना कुसां रामराय राधे राधे लिखा है सुक्का है ओमफ्राय जा लुक्सा मा होनखो लंच हो गया बोला लंच हो गया मेरा मतलब मॉर्निंग में चाय पे लिया है चाय और बिस्कुट लक्सी अरे जा पियारा मान के सपोर्ट मी ओल्ड फ्रेंड बोला है पियार बोडो ने सपोर्ट करने के लिए बोला है कौन कौन है सपोर्ट करो गाइस लोग पियार बोडो को और कौन कौन लाइक नहीं दिया लाइक करो ओमफ्राय जाथ'नोजा मा होनखो बेयो कमेन्टखौ बाबो फरायनांगोन बाजै ओमफ्राय बया कमेन्ट नंगौ नामा बया कमेन्टखौ फरायो नामा मा होनो धनन्जय एरलानाय मानि फरायनांगौ नामा ओमफ्राय जा नबिना मा होनखो ओइ हेल' के ओमफ्राय ओइ हेल' के
kaha ho bola na oi hello kaha ho ओमफ्राय सिंगेला मा आंखौ ओइलै बाजै नोंना बिस्किट आरो साना आंना फुरि आदसा मा जागोन ना बाजै होनदो आंना साहाजों बिस्कुटसो ओमफ्राय नोंना टेस्टि ना मालाय सिंगेलागै टेस्टि नोंना ओमफ्राय दिंगाया जों गाबहरबाय नै दिंगाया मा गाबनो ओंखारगोलै दिंगा ओमफ्राय खम बड'आ मा होनदों जोंहा बाजै आङो दसे खामानि मावदोंमोन दासो हरनो हाबफिनबाय होनदों जेबो नङा दे बड'आ खामानि मावदोंमोनबा सिंगेला जा लाइक दान बिमा होनदों थेंक इउ माने सिंगेलागै लुक्सि साइखाबोबाय नामा हेलौ गाइस हेरे सोर सोर दंहाय लोगोफोर होनदोंना बर' माबाफ्रानो आया ओमफ्राय बड'ला मा होनगो आंना टाइम गैथ'ला दे आं बोरमा बेदर ओंख्रि संगासिनोसो आं होनदों दे बड'लेण्ड फिफा बोरमा बेदर ओंख्रि संनो आरो दे संग्रोदो दे बोरमा बेदर ओंख्रिखौ संग्रोना दे संग्रोनानै लादो ओमफ्राय जोंहा सिंगेलागे मागौ एसे टेस्टि जायो जानायालाय आंना ओमफ्राय जानायालाय आंना ओमफ्राय नोंनिया जाद्राया आरो लै ना बाजै आंना जाद्रायाथ' आरो आंना थावसिनाब्रा ओमफ्राय गाइखेर साहा मोनलोंबानो थानो हायो आरोना ओमफ्राय लाल साहाबाथाय उदैया माबाजोबो आरो एग्लुंजोबखायो सिंगेलागै लाल साहाजों थानो हाया खिन्थु एकदम बोरै मोनथारो ओमफ्राय मैखोमा जामांगो आंहा दासो होनदों आरोना जेबो नङा दे मैखोम ओमफ्राय जोंहा सायखंआ मा होनदों हेल' होनदों आरोना हेल' सायखं बड'आ मा होनखो बाजै ओंखाम जाखांबाय नामा बाजैया होनदो आं ओंखाम जायाखै बड'आगै साहा लोंबाय आङो साहा बिस्कुट ओमफ्राय जोंहा बाबुला मा होनखो लिरदों आरोना ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनदों আচ্ছা दंबावो ধর্মেন্দ্র জামানকে কি কৰিছা কৈছে একো কৰা নাই এনে কটা ফাটি আছে এলবিডি আছে ৰে ओमफ्राय जा बाबुल ओमफ्राय जा सोरा मा होनखो आब' बड'जों आंजों आब' बड'जों आंजों बिदा फंबाय जावजासो ओमफ्राय गुबुन नाम दानसोरां सोरां बड'नाबो इउटुब दं आंनाबो सोराङानो नामा होनदों ना सोरां ओमफ्राय मा होनो बड'जों नोंजों बिदा फंबाय सोरांजों ओमफ्राय माबोरै होनदोंमोन फंबाय ओमफ्राय गुबुन नामा दानस्रां आरोना आदसा बड'निया गुबुन नामा दानस्रां ओमफ्राय नोंनिया सोरां आरोना बड' दानस्रां ओमफ्राय सोरां ओमफ्राय धर्मेन्द्रआ आइ एम कामिं बेक बोला I am coming back. Ras dasa hai bola hai ओमफ्राय जा दाखुआ जोंहा एक्सेस लिरदो आरोना ओमफ्राय जोंहा मर्दिया खेयारा जा मा हेलौ बोला हेलौ मर्दि ओमफ्राय जा दाखुआ जा मा आप बहुत क्यूट है बोला है थैंक यू आप बहुत क्यूट है जी बोला है बड थैंक यू जी ओमफ्राय बड'लेण्डआ मा थिबलबो लाइक थुबायलां दे थेवब्लाबो लाइक थुबायलां दे होनदो दे बड'लेण्ड फिफा गोजोननाय थाबाय आरोना लाइक थुनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा फोरि नुजाफैदो हेलौ होनदो हेलौ फोरि फ्रेन्ड दाखुआ जोंहा लाभ इउ होनदो आरोना ओमफ्राय जोंहा एमडिया ट्रेन लिरदो फोरिया जा मा फ्रेन्ड आरोना थेंक इउ फ्रेन्ड दाखुआ जोंहा लाभ इउ जि होनदो आरोना ओमफ्राय जोंहा दाखु
love you जि बोला thank you जि ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो बे आथिंजों हो गाग्लिनासो बानायोनो बाजै बिस्किटखौ आयौ बेखौनो जायो आरो ना नोङो बाजै होनदों ना नंगौ नामा आथिंजों गाग्लिनायसो माबा माबि सानबा जानोबो बालायलाङो उफाय गैयाना मा होनो सिंगेलागै जानांगौ जायोब्रा ओमफ्राय जोंहा बड'आ मा होनदों बाजै नोंगौ बिदिनो होनदों अ सासेया सोरमोन दहायना सोरां होनदों सोरांजों बड' आंसा सानैजों बिदा फंबाय मा होनो असे नामा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनगोन आब' बड'जों आंजों होनदों सानैबो बिदा फंबाय आरोना ओमफ्राय जोंहा केसाइदा मा होनगोन you looking like vanilla flower आइसक्रिम बोला है ओमफ्राय जोंहा लिखे नामा लाइक दिया है थेंक यू केसाइड ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो फारि लामब्रे फैबाय हो होनदों ना फारि लामब्रे फैबाय हो होनदों नै जोंहा राबाया जोंहा राहुला मा होनखो हाय सिस्टार होनदों ना हाय ब्रादार मिस्टारा जोंहा मा होनखो नोंना फिसाया मा मावो होनदों ना आंना फिसाया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो आरोना मिस्टार डि ओमफ्राय जोंहा दीपकआ मा होनदों जोंहा दीपक प्रधाना लाइक दान बोला थेंक यू लाइक करने के लिए दीपक प्रधान धनन्जया मा होनखो बाजै ना मा ना जाना मोजां मोनो बाजै नों मा ना जाना मोजां मोनो मा ना जानो आरोना नाखौ आङो नामखौथ' मिथिया बै उदै गिदिरा मा होनोमोनलायो बे मा होनो बिदै गोनाङा नाम मोनथिया आङो नानि नामखौ बेखौ मोजां मोनो आङो बिदै गोनाङा सनाफोर बिदै गोनाङा उदैयाव मा नाम होनोमोनलाय नाखौ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दान खार' बाय होनदों आरोना आदसा लाइक होबाय आरोना मिस्टार फ्रेम थेंक इउ आगै फोरिया जोंहा मा होनखो राबा आङो डक्टरनावसो फैदों होनदों फोरिया डक्टरनावसो दं होनदोंहाय राबा सोर लोमजादोंबा सिंगेला मा होनखो बाजै आं अन दं दे नाब्लाबाय दङलै होनदो दे सिंगेलागै दे ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो नाब्लादो नोंबो ओमफ्राय जोंहा मा होनखो फोरिया रानिखौ लाबोदों लोमजागासिनो होनदों लोमजागासिनो मोजां नाय फ्रेन्डफोरि ओमफ्राय नानिखौ ओमफ्राय फोरिया गाबहरदों आरो नै ओमफ्राय जोंहा फुदिअ एमजेया मा होनखो बिके लोगो सना मा आदसा ओंख्रि संखो होनदों माबा मा होनो ओंख्रिया जोगोनारसो जोंनिया लोगो पिकसारखौसो नायबावलायदों आङो मा खालामदों नोंलाय लोगो ओमफ्राय जोंहा मारदिया मा होनखो कहाँ से है फाबिजि बोला है जी मैं आसाम से हूँ मारदी ओमफ्राय सिंगेला मा होनखो अनलाइन होनदों ना फोरिया जोंहा आं थांबाय दे फ्रेन्ड गाज्रि दा मोन दे होनदों मोना दे फोरि मानो मोननो मोना दे ओमफ्राय जोंहा फुदिया मा होनखो एमजे अके एमजे होनसै साब खालामबाय लोगो होनदों थेंक इउ दे फ्रेन्ड गोजोननाय थाबाय दे फ्रेन्ड आंबो नोंखौ बै मबाइल मोनसे माबा होनो र' नोंनाथ' बुरजा जाखाबाय जानायालाय लोगो ओमफ्राय जोंहा कनिन बसुमतारिया मा होनखो ओमफ्राय सिंगेला बाजै फोरि होननानै नै नायखुमाहरदों जोंहा जा एमजेआ ब्लु होनदों आरोना होबाय आङो फ्रेन्ड ब्लु होबाय आं राबाया जोंहा रलै फोरि लामब्रे होनदों आरोना राबाया फोरिया जोंहा मा सोरबा जयेन गैयाबा जयेन जादो दे होनदों सोरबा जयेन गैयाबा जयेन जानोनो फोरि बड'आ मा होनखो हेल' होनदोंना हेल' बड'आ जावजा बाजै जावजा खा नुखायो नों बाजै नुखायो नों बाजै सना होनदों आरोना आदसा जावजाखा आरोना ओमफ्राय
सोदोमस्रिया हाय होनदाना हाय सोदोमस्रि ओमफ्राय जा एमजे लोगोआ मा होनखो एमजेआ आदा राबा साब खालाम होनदों आरोना राबा साब खालामनोनो एमजेजों ओमफ्राय जा फोरिया मा होनखो सिंगेल आगै मा खबर होनदों नै फोरिया आयौ ओमफ्राय सिंगेल आगैया जा नै बोरमा ना मैसो मा जाखो बेलाय बोरमा मा होनो मोसौसो जाखो ना बोरमासो जाखो ओमफ्राय जा बिरफुङा मा होनखो हाय सिस्टार कैसे हो बोला है मैं अच्छी हो ब्रादर आप कैसे है ओमफ्राय जा बड'लेण्डआ हा हा मिनिदों जा बिफाया राबाया मा होनखो जा कमल खात जाम्बि नालाय होनदों आरोना नोंगौ खोमा औ नोंगौ खोमा उदै गिदिरा आं उदै गिदिरसो होनो बिदै गोनां बिदै गैयै नाखौ जाखाया आङो ओमफ्राय बेखौ जायो आरो आङो ना बाखि ना जालाबाय मा होनो जानो जाया आङो बांसिनानो सिंगेला मा होनो मोजांलै बाजै बोरै नोंहालाय मारै दं होनदों आरोना सिंगेला गैया बोरै ओमफ्राय जा कनकआ मा होनखो हाय आब' होनदों ना हाय आगै कनक ओमफ्राय जा एम जेआ मा होनखो लोगोआ साब खालामदो लोगो आं एम जे ब्रह्म होनदों साब खालामनोनो फोरि लोगो गैयाबा लोगो जानोबा नै एम जे ब्रह्म फोरि ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो मालाबा लाइफ होलाय नों ओंख्रि संनायखौ होनदों ए र' होगोन आङो ओंख्रि एरनो बावोना खामथाब खुमथाब ओइफोरा गासै जाबाय थादोंमोन ना थिफिनानो आंनिया गंनै खामथाबबाय दै फुदुंनानै गेसाव दै फुदुंनानै दोननाया थिफिनाव गंनै गैला आंना थांबाय ओमफ्राय जोंहा मा होनखो फोरिया बारा मोजां नङा रानि लोमजादों होनदों फोरिया मा होनो सिंगेल आगै बारा मोजां नङा होनो बारा मोजां नङा रानि लोमजादों होनदों फोरिया जा राहुला मा होनखो नों बेसे बोसोर जाखो होनदों आरोना ए बोसोरखौसो नांगौ आरोना ओमफ्राय मा होनखो आङो मा होनो 31 बारबाय दै राहुल ओमफ्राय जा फोरिया मा होनखो बाय बाय होनदों आरोना बाय बाय ओमफ्राय जा राबाया मा होनखो अ दे सोर मा जादों हो फोरि होनदों फिसाजो लोमजादों होनदों फोरिया ओमफ्राय जा आमिना हाय होनदों हाय आमिन हेलौ ओमफ्राय जा फोरिया मा होनखो थांबाय दे फ्रेन्ड होनदों अ दे फोरि दे डक्टरनावसो दंबा जा बड'आ ब्लु हरलाय होनदों आरोना बड'आ आगै हरबाय आङो ओमफ्राय जा फोरिया मा होनखो राबा फिसाजोआ लोमजादों होनदों राबा फिसाजोआ लोमजादों होनदों नै राबा फोरिया ओमफ्राय निबारना जा मा होनखो आब' माबोरै खबरा होनदों आरोना खबरा मोजां आंना निबारन आगै ओमफ्राय जा इनसु मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिया जोंना जोगोनार आगै एनसु सिंगेला जोंहा बिदि बुबाय आरोना मा जाखो सिंगेल खाफाल हारे खाफाल बुबाय आरोना ओमफ्राय जा राबाया मा होनखो अ दे थाबनो हामगोन दे होनदों राबाया थाबनो हामगोन दे होनबाय फोरिया जा मा होनखो बड' आसाम जयेन जादो कमेन्ट हरना दोन दे आङो दाहाय बेग हरगोन भिडिअ नायनानै होनदों फोरिया लोगो जानो थिनदों नै बड' आसाम ओमफ्राय कमेन्ट हरना दोननांगौनो दायो बेग हरगोननो फोरि बसुमतारिया ओमफ्राय जोंहा मा जा थबसिङा मा होनदों मिक्सा जखाराजा ओमफ्राय फोरिया जामांगो राबा गोजोननाय थाबाय होनदों आरोना राबा गोजोननाय थाबाय होनबाय फोरिया जा थांथ'बाय दे होनदों आरोना ओमफ्राय जा इनसुआ मा होनगोन मा ओंख्रि जाखो आब' होनदों ना ओंख्रिया जोगोनार आगै जोंनिया ओमफ्राय जा राबाया मा होनखो मोजां देखाय दे होनदों आरोना मोजां देखायनो थिनदों जोंहा राबाया सिंगेला जामांगो आदसा जल्दि कमेन्ट करो रे फाग्लि हाखा होनदों आरोना ओमफ्राय अके सिंगेल ओमफ्राय जा मिस्टार दिदोम
Hai Abo Sona होनदोंना Hai Agै Sona Mr. Singgelaw on होनदों thank you Bikas aja Hai Biki होनदोंना Hai Bikas Bodo saya zaman ke Aboआलाय बहानि हो होनदोंना मा होनो आङो आसामनि आगै ओमफ्राय जा बड'आ मा होनखो बाजैना आसोलि मुङा ना बाजैना आसोलि मुङा मा मुं थाइ बाजै खिन्थाहरदो गाज्रि मोनाबा बाजै होनदे आंनि आसलि मुङा बिश्वकबि होनो बिश्वकबि फेसबुक दंबा फल' खालाम मा होनो बड' आजोला आगै माबा इउटुबजों लिंक होनाय दंखायो आरोना ओमफ्राय जोंहा मारदिया मा होनदों मुझे भी आपका लैंग्वेज समझ में आता है इसलिए आपका लाइव वीडियो देख रहा हूँ बोला अच्छा बोडो समझ में आता है इसलिए मतलब मेरे लाइव स्ट्रीम देख रहा है थैंक यू वेरी मच मार्डी मेरे लाइव स्ट्रीम देखने के लिए ओमफ्राय जोंहा राबाया मा होनगोन नाम मोनथिया जानोबा हायो नों हो नाम मोनथियाथ' आरो बावबाय थायो मा नाम बुंदों बावफिनबाय बिकासआ मा होनखो भेरि नाइस भेरि नाइस बोला है बेबी भेरि नाइस बेबी बोला है थेंक इउ बिकासि बिरदावा जोंहा फरबिरबोदों आरोना ओमफ्राय जोंहा अर्जुना फाइभ लिखारे ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो मा नानि नाम मा नानि नामबो मिथिया बाजै कमल ना नामा आरो मा बेदर जाना मोजां मोनो बेदरा आंनिया अमा बर' नालाय अमा दे बेदरखौ अमा मोजां मोनो असदासो एसे आङो ओमफ्राय जोंहा मा होनो राबाया मा होनखो माहाथो बहाथो एमजे कमेन्ट गारबोदे होनदों बहाथो एमजे कमेन्ट गारबोदे होनदों नै माबाया राबाया एमजे लोगो ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो आपकामिं टु के कंग्रेचुलेसन आपि सना होनदों आरोना 2K आपकामिं जाबावो नामा आंनिखौ 2K जानोसै आरोना कंग्रेचुलेसन हरखाबाय आरोना बिरदाव आफाया जोंहा बि ब्लगा मा हेलौ होनदोंना हेलौ बि बड'लेण्डआ जोंहा र'दै आङो ओंख्रि नायग्रोनो दे होनदोंना दे नायग्रो दे बड'लेण्ड बिफा ओमफ्राय सोराङा मा होनखो आंहा नायनोसो हागोमा थासिगोन आंहा नायनोसो हांमा थासिगोन आब' कारेन्टबो गैया ओमफ्राय मबाइलाबो चार्ज खमथार आब' होनदों मालाबा नायफिनसिगोन नामा आब' अखाबो हानो नागिरदों होनदों दे सोरां आगै जेबो नङा मा होनो चार्ज होनानै ला अखाबो हाबा कारेन्ट गैयाबा बिराद खस्थ' जाथारो आंहा मैया बिदिनो जादों लाइनानो गैयामोन मबाइला चार्जआनो गैयामोन ओमफ्राय 12थासोनि उनावसो फैदोंमोन खोमा लाइनानो बेटारि थोबसेबो गैखायामोन ओमफ्राय एलबि होनो हायासै एलबिबो गिदिंनो हायासै ओमफ्राय सिंगेला मा होनखो जोंहा हा बाजै नोङो 31ल' जादों आरो नङा बारबाय सना लोखि मा होनो माबा 90 मा होनखो ओमफ्राय जादों आरो ना माथो 95 जानाय बादि नुयो हा नंगौ नामाब्रा आंनिया नै इदि दङ इदि मोननै ओमफ्राय जोंहा मा होनखो जोनोमनिया बेलेग ओमफ्राय फरायनायना बेलेग ओमफ्राय जोंहा जांगिलाया मा होनखो बाजै गुड मर्निं होनदों ना गुड मर्निं जांगिला ओमफ्राय जोंहा उनुसा मा होनखो बहानि आब'आ होनदों ना आङो मा होनो आसामनि इनुस आगै सरि इनसु आगै इनुसङो आसामनि आङो मा होनो सापागुरि थायो इनसु ओमफ्राय जोंहा बक्ताया मा होनदो आब' अबेनिलै नों होनदों आरोना आब' अबेनिलै नों होनदों आङो आसामनि आगै आसाम बिरदावा मा होनखो हाय ओमफ्राय सापागुरि थायो आङो
माबा मा होनो बक्ता आगै ओमफ्राय जा मा होनदों बे दाउआ हाय रिफें माखो हाय रिफां संखौ मा होनखोलै जोंहा बिरदाव नार्जारिया हाय रिपें ओमफ्राय थबसें ओमफ्राय सांमा राबाया मा होनखो बोरैबा राबाया जा मा होनखो बोरैबा नालेंखै 30 बोसोर जाबायबा मा होनखो बोरैबा नालेबा बोरैबा जायो आरोना माबा राबा बोरैबा जायो ओमफ्राय जोंहा मा होनदों बड'लेण्डआ अनदारना थेंकिउ ओमफ्राय जोंहा बक्ताया मा होनखो बाजैनो आंनो हिनजाव नांगौलै होनदो हिनजावखौ बाव नागिरना मोननोलै माबा मा होनो बक्ता आगै सना ओमफ्राय जोंहा सिकोरा मा होनदों हाय होनदों आरोना हाय सिकोर ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनखो मा मुं आब'नियालाय ओमफ्राय आसाम मा जायगा आब' होनदों आरोना आदसा मा मुं होननानै सोंदों आरोना मुङा आंना मा होनो बिश्वकबि होनो आगै ओमफ्रायो जायगा आं सापागुरि थायो बड'लेण्ड आगै ओमफ्राय जोंनि मा होनो रियेल गामिया बिजनि फानबारि होनो ओमफ्राय जोंहा मा होनखो राबाया सिख्लासोलै जा मोजांखा नालेब मालाय होनो राभा आदायाबो ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो हा नोंगौ नामा होनदो जोंहा माबाया धनन्जया ओमफ्राय बाबा हाय होनदों आरोना हाय बाबा ओमफ्राय हैदसाला दावखोलायबायसो माबाय थांखो ओमफ्राय जोंहा निक्ट'आ मा होनदों हाय रिडारा जा मा होनदों हाय होनदों आरोना हाय निक्ट' ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो थेंकिउ हो समाज बुंना मा होनखो थेंकिउ समाज बुङालै थेंकिउ समाज बुङालै बाजै थेंकिउ बर' मास होननांगौरा होनदों नंगौ नामा दाना इदि होननोसै होमबालाय आङो सिंगेल आगै ओमफ्राय बिरदावा मा होनगोन आंनिफ्राय 4K सापर्ट आफि सना होनदों आरोना सार आदसा 4K सापर्ट आफि सना होनबाय जा माबाया बिरदाव नार्जारिया आंनिफ्राय 4K सापर्ट आफि सना होनदों बिरदावा ओमफ्राय जोंहा स्रिया मा होनखो I am just scrolling and see your life बोला मतलब आप स्क्रोलिंग ना वहाँ से है क्या लाइव देख रहा है ओमफ्राय बिजा मिस्टारा मा होनखो मा ओंख्रि बिमा होनदों आरोना ओंख्रिया जोंना जोगोनार मा होनो मिस्टार जालु ना ओमफ्राय सोमखोरा जोंहा मा होनखो हाबा जाखांनायबाबो जा होनबाय खोमा जा साइज फैदोलै खारनो हाबा जाखांनायबाबो जों जा साइज ना मा होनखो फैदोलै खारनोसै होनदों आरोना जोंहा सोमखोरा ओमफ्राय जोंहा जि एमआ हेल' होनदों आरोना हेल' जि एमआबो हेल' जि एमआ आब' होनदों आरोना आगै बुं दे जि एम ओमफ्राय जोंहा ए बिया मा होनखो फिसाजो दंना गैया होनदोंना फिसाजो गैयालै फिसाला सासेल' एबि ओमफ्राय जोंहा जि एमआ मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना मा होनो ओंख्रिया आगै जोगोनार जोंनिया ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै ओमफ्रायो आगै जि एम ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो लाइक इयार दान होनदों आरोना लाइक होबाय आरोना राबाया थेंकिउ दे राबा ओमफ्राय जानो सिंगेला मा होनखो 2 मा दं होनखोलै बाजै मायालै माया 2 मा दं होनखो
बिदि नायबाय आरोना ओमफ्राय मायो मा थु होननाय जाखो ना माखो बेयो सिंगेलागै ओमफ्राय आंहा मा होनखो ए नोंगौ ना आब' जिउ नायनो जोबोद इन्टारेस्टबो नांदों ओमफ्राय सासबो गैला जाबाय थोदस ओमफ्राय नांगौब्ला अफ जाथोंसैलै आब' ओमफ्राय जोबजासिम नायनोसै आंबो आब' सना दे आब' होनदों ए ओमफ्राय सार्जआ मा होनो बेटारिया जोबना होबा मारै कल रायलायगोन नोंलाय सोराङा दै मारै रायलायगोन कल फैबा फैनाय नङालाय सुइस अफ जाबा ओमफ्राय जोंहा राभाया हाय होनदों आरोना दे थेंकिउ गोजोननाय थाबाय सोरां आगै होनबालाय ओमफ्राय जोंहा राधाया हेलो हाय बोला हे हाय राधा कैसे हो जोंहा राभाया मा होनखो नोङो बहानि बस्टार होना दोन खैजोननो खोन्थाबाय थानो हो नालेबनो नैयाव लिरनानै लानोसै नामा ओरैहाय सिथाबनानै लानोसै नामा होमबालाय राभा ओमफ्राय जोंहा बिटिसिया मा होनदों आव होनदों आरोना बिटिसि आर्मिया औ होनदों ओमफ्राय जोंहा धनन्जया मा होनखो नोंनि महर मोजां ना आखायनो ओंखाम संबाबो नोंनि महर मोजां ना ओमफ्राय ओंखायनो आं ओंखाम संबाबो खामो नोंनिया बाजै होनदों आरोना ओंखाम संबा एलबि होबासो ओंखाम संनायाव एलबि होबाब्रा ओरैनोबा खामा धनन्जय आगै बे ओंखाम संनाया एलबि अन खालामनानै दोनबाथाय खामो ओमफ्राय एलबि होबासो खामोब्रा ओमफ्राय जोंहा दिया मा होनदों ओंखाम जाबायना लोगो होनदों आरोना ए ओहो लोगो जाथ'वाखै लोगो आङो माबा आरोना जाथ'वाखै आङो साहा लोंबाय आरोना फुङाव साहासो लोङो आं बांसिनानो ओंखाम जाया आङो ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो गोजोननाय थाबाय बिमा होनदों आरोना मिस्टार गोजोननाय थाबाय बिमा होनदों ओमफ्राय जोंहा बिटि एसआ मा होनखो आव होनदों आरोना ए बिया जा मा होनखो फरायनो रोंलाब्ला मानो एलबि फैयो बड'साखौ आदसा बड'साखौ बड'लेण्डनो आलुखा होनबाय खोमाहाय अबेहा थांखो आदसा बड'साखौ बड'साखौ मा होनखो आदसा बड'सा दैमारि आब'आ बहानि होनदों बड'सा आङो बै बड'लेण्डखौ सानगासिनो ना ओंखायनो ओमफ्राय सासेया बड'लेण्ड ना बेखौनो एखे फरायगासिनो आङो ओमफ्राय राभा सिंगेला बिरदाव ओमफ्राय धनन्जय मिस्टार गोजोननाय थाबाय होनबाय ओमफ्राय जोंहा बिटिसि ओमफ्राय एबिया मा होनखो फरायनो रोङाब्ला होनबाय आरोना मानो एलबि फैयो होनदों ओमफ्राय एबिया आगै माथो खालामबावनो आरोना सना मा होनो चेनेल खुलिनानै लासिं सिंबाबो रोंदारों फैनांबाय आरोना एबि सना मा होनो खुलिबा खुलिनानै जारला जाबाय ओरैबो थांनो हाला ओरैबो ओंखारनो हाला मा होनो माबानानै थानानै ओंखारनो हाला गाखोलांनो हाला गोजौखैबो जानानै थाबाय एबि लोक्षि सना मा खालामबावनो आरोना आगै ओमफ्राय जोंहा मा होनदों दक्साया बाजै नोङो माथो गानजा सोबोनो होनदों ए नंगौ नामा आं गानजाखौनो सिनायालै माखौबा गानजा होनो मा होनो बक्ता आगै ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो नि फैरोरो खा जोंहा नालेबा होनदों आरोना राभाया ओमफ्राय आंखौनो मिनिनो ओंखारोहाय राभा आं फरायनो माबायखौनो मिनिनो ओंखारखायो आङो ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो दानि गावनो खिन्थाबाय ओमफ्राय बावबायबो आरोना ए बेखौ इदि होनदों आरोना आं खिन्थानायसो होनदों नोङो होमबा सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा सुसिला मा होनखो कैसे हो बहन बोला जी
सुशील में अच्छी हो आप कैसे हो बोलो सुशील जी राबाया हा मिनिदो आरोना ओमफ्राय सिंगेला इदि नायबाय जोंहा ओमफ्राय जोंहा बक्थाया मा होनखो बाजै नोंनि दोहैनो आदसा इदिसो बाजै नोंनि मोखाङा मोख्रा खिथु बादि माथो थैगोनलां होनदों नंगौ नामा मा थेंक इउ दे मा होनो इसोर हरनाय आरोना सना लोक्षि मा खालामनो बक्था दानख्लानानैबो गारजाला बोख्लाबनानैबो गारजाला माथो खालामबावनो मा होनो बक्थागै इसोर हरनायखौ लानांसिगोन आरोना इसोरा मा दादों बेखौनो लानांसिगोन आरो ओमफ्राय जोंहा नेटआ मा होनखो हाल' नारा बरमा बोला हाल' नारा बरमा बोला हे नेट ने ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो वेलकाम आब' जिउ जोबोद किउट नोङो बाजै अनसुलि जाथारगोनदां बाजैया होनदों जोंहा माबाया सोराङा आङो मा होनो बारा अननो रोंलायलाङालै सोराङाखै होनदों ओमफ्राय जोंहा साहिदा मा होनगोन हाय इउ फ्रम बोला फ्रम मेरा मतलब आसाम है साहिद ओमफ्राय जोंहा सुसिला मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' सुसिल ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो नोङो खायजागदा बोला नों खायजागदा बोला जिबननो ओमफ्राय सिंगेला मा होनखो दे होमबा आङो थांथ'बाय दे नेक्स्ट एलबि आव लोगो मोनगोन दे बायबाय दे सिंगेलागै टाइमाबो बारथा जानोसै नै आंबो मा होनो फिसालाखौ लायनो रेडि जानोसै आरोना एसे माबानानै थाबावनानै सिंगेलागै दे बायबाय राहुला जोंहा मा होनखो राहुला माने नोंलाय माहानि होनदोंना माहानि नोंलाय होनदों खोमालै राहुला जोंहा मानि नोंलाय होनदों आङो मा होनो आसाम सापागुरि राहुल ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो हाय बिउटिफुल कैसे हो बोला सुनील ने सुनील जी थैंक यू मैं कैसे हो बोला मैं अच्छी हूँ सुनील आप कैसे हो सुनील जी ओके ओमफ्राय जोंहा सुसिना मा होनदों जोंहा हेल' जि होनदों ना हेल' जोंहा एफ राहुला मा होनखो हाय होला बोला हाय राहुल ओमफ्राय जोंहा दाया मा होनदों हाय व्हेर आर इउ फ्रम बोला हे दाने फ्रम आसाम हे ओमफ्राय जोंहा बक्थाया मा होनखो नोंनि हाथाया एम्बु अरग्रा बायदिसो आब' होनदों इसे एम्बुखौनो जाया आङो मा होनो बक्था आगै एम्बुखौ नुबानो ओंखाम जानो हाया एम्बु जायाब्रा जोङो होनदो ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनदों बिदिनो बाजै गाज्रि मोजां कमेन्ट हरो बिदिखौ जेबो साननो नाङा बाजै जिउ होनदों ना औ साना मा होनो सोराङाखै साना दानिया जेबो सानला आङो मा होनो जेबो सानला जेबो मोनला आरोना ओमफ्राय दाया मा होनखो आसाम डु इउ बिलं होनदों आरोना आसाम ओमफ्राय जोंहा बिजय कुमारा जोंहा गेम अफार होनदों आरोना ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो आई एम त्रिपुरा फारा बोला है त्रिपुरा फारा अच्छा मतलब आप त्रिपुरा से है जीवन ओके ओमफ्राय जोंहा राबाया मा होनखो र' दै आगै थाथ'दो होनदो दे राबा दे ओमफ्राय जिबना जोंहा मा होनखो जिबना आइ लाभ इउ नाइट थेंक बोला नाइट बोला क्या ओमफ्राय जोंहा मा होनखो सुनिला हेपि नवरात्रि होनदों ना हेपि नवरात्रि बोला है सुनिल ने ओमफ्राय राबाया जोंहा हाय बोला है हाय एयारा जोंहा बाजै सना होनदों ना ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो आंनावबा फैया होनदों एलबि होदोंमोन आरो नोंबा आङो थाब होनो मोनाखैना मा होनो एयार फिसालाखौ दोनना फैनानै न' इरि सिबबाय माबाय मोनायाव लाइन गैयामोन ओरैबायदि एम्फौ जानानै थादों लाइटआव एम्फौ मा होनो लाइटनि एम्फौआ ओमफ्रायो दुगैनानै जि सुनानै एलबि होबाय आंबो ओमफ्राय जोंहा
थबा मा होनखो जय श्रीराम बोला है जय श्रीराम थब ओमफ्राय जोंहा राहाया मा होनदो हाय होनदो ना हाय ओमफ्राय दाया मा होनखो जोंहा if you understand English I don't know मतलब understand English language दा ओमफ्राय जा यारा मा होनखो लाइक दानबाय थेंक इउ जा राहाया मा होनखो आंखौबो सापर्ट खालामदो अननानै प्लिज बोलाहाय राहाया माने सापर्ट खालामनो थिनबाय गावखौबो सोरबा जयेन जानोबा थबा जय श्रीराम बोला जय श्रीराम जा रामा मा होनखो love from Assam India बोला है राम ने from Assam India के ओमफ्राय जा मा होनखो राजेन दाना जा मा होनखो मैं बिहार से बोला है अच्छा आप बिहार से है ओके ओमफ्राय जा राहाया मा होनखो जिरबेना मिस्टारा जा मा होनखो आंनिखौबो साबस्क्राइब खालाम दे नानि होनदों आरोना दे मा होनो कमेन्ट हरनानै दोनखादोंबा आं बे हरगोन दे जा मिस्टार दि ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखाय हेलौ भाभी जी ओनलि लाइक देने के लिए आया है हम ठीक है बोला ठीक है ब्रोकन देवर जी थैंक यू वेरी मच मतलब इसी भी मतलब लाइक दिया है थैंक यू ओमफ्राय सुनीला जा मा होनखो आप अपना नाम बताओ मैं डेली आपसे बात करता हूँ बात आपका नाम नहीं जानता बोला अच्छा मेरा नाम नहीं मतलब नहीं मालूम है मेरा नाम विश्व को भी है सुनील विश्व को भी ओमफ्राय बड'आ जोंहा मा होनखो सुनिल बड'आ मा होनखो जोंहा फेसबुक पेज फल' खालामबाय बे बाजै होनदों खालामबाय दे बाजै होनदों आरोना बड'आ फल' खालामबाय आरोना ओमफ्राय दे आगै मा होनो बड' आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय राहुला जा मा होनखो ओमफ्राय राहुला मा होनबाय नोंनि महरा मा होनखो जोबोद मोजांथार सिस्टार लाभ इउ बाय होनदों आरोना दे बाय राहुल गोजोननाय थाबाय दे आंखौ सापर्ट होनायनि थाखाय राहुल ओमफ्राय जा ब्रकेना लाइक कर दिया ठीक है भाभी जी बोला ठीक है ब्रकेन देवर जी ओमफ्राय जोंहा जिबना मा होनखो निनि नम्बर रिगादि बोला है निनि नम्बर रिगादि बोला त्रिपुरा का मतलब लैंग्वेज समझ में नहीं आता है जीवन ओमफ्राय रामा जा मा होनखो आसाम बोला है ओमफ्राय रंगसा जा मा होनखो हाय माय बिउटिफुल लेडी बोला वेयर आर यू फ्रॉम बोला फ्रॉम आसाम है ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो मैं अभी ड्यूटी में है इवनिंग में मिलेगा भाभी जी बाय बाय बोला है ओके ब्रोकन जी इवनिंग में मतलब मिलेगा बाय बाय ब्रोकन यारा मा होनखो दासो होखांदों होनदों नोंबो दा दोनबाय आरोना होमबा रामा जोंहा मा होनदों आरि मणिपुर बोला है मैं मणिपुर नहीं हूँ राम ओमफ्राय जोंहा माबा सुकाया मा होनखो सुकाराम मालि आदसा दहाय देनाय सुकाराम मालि देबरा गाव मंगलपुर ओमफ्राय राधे यारा जा मा होनखो जेबो नङा दे बाजै होनदों आरोना दा बेलासियाव होबावगोन ने दाहाय थांसै आङो मा होनो बेलासियाव होआमोन होनदा नोङो ना होला यार ओमफ्राय सुनिला आप लोग दुर्गा पूजा नहीं करती हो क्या बोला दुर्गा पूजा घर में तो पूजा घर में करता है सुनील लेकिन बड़ा नहीं करता है घर में छोटा सा पूजा करता है सुनील जी ओमफ्राय जोंहा मा होनखो
बड'लेण्डआ मोजां मा होनदों ओइ बाजै गुमा गोथाव होनदों आरोना ओइ बाजै गुमा गोथाव होनबाय जोंहा ओमफ्राय जोंहा सेत्रिया हेलौ बोला है हेलौ सेत्रि रामा जोंहा मा होनखो कौन सा भाषा है बोला अच्छा भाषा बर' है राम ओमफ्राय जोंहा रन्जय ब्र'आ मा होनखो मा खबर फ्रेन्ड होनदों आरोना खबरा मोजां रन्जय ब्र' ओमफ्राय नोंनिया माबोरै ओमफ्राय PSN आ मा होनखो कहाँ से ओमफ्राय मैनुआ हाय बा तुम्हार भइस थु बहुत धुनिया वीडियो आसे बहुत ভাল लगा लाइक डान बोला अच्छा माइनू थैंक यू वेरी मच माइनू लाइक मतलब लाइक किया है ओके ओमफ्राय जा दाया हेलो बोला ऑर्गेना जा नमस्ते मैम बोला है नमस्ते ऑर्गेन जी ओमफ्राय जा सत्रिया मा होनगो आसाम का शायरी सायाम मेरी ओट्सा बनाया वाला प्राइस कितने में आते बोला आसाम का सारी साया ओमफ्राय मा होनखो यारा मा होनखो हेलौ थाम्फै दुद्रुनाय होनदों आरोना बुंदो माबा सरि एयार ओमफ्राय ऑर्गेना 40 लाइक डन बोला थैंक यू वेरी मच ऑर्गेन 40 लाइक करने के लिए मतलब लाइक करने के लिए थैंक यू और एयारा मा होनखो हेलौ विश्व कवि होनदों ना विश्व मोनसे नामावगौमोन दे मोनसे नामावगौमोन एसनि खाथियाव AR होनदो सेत्रिया जा मा होनखो हेलौ रिप्लाइ बोला है अच्छा सेट्री जी मुझे मतलब ज़्यादा समझ में नहीं आ रही तो इसलिए सॉरी ओमफ्राय जा साहिला मा होनखो हेलौ बाजै सना मा खौरां होनदों आरोना साहिला खौराङा मोजां आंनिया मा होनो साहिल ओमफ्राय बाबुला मा होनो सेट्रिया मा होनखो 41 लाइक डान बोला आच्छा थेंक इउ सेट्रि ओमफ्राय जा हेन्डसाम ना बाजै सना होनदों आरोना हेन्डसामा बिदिनो सनाबो मिस्टारा मा होनखो फिसाफोरा साबैसे नानि होनदों आंना मा होनो फिसाला सासे मा होनो मिस्टार फिसाला सासे ओमफ्राय जा हेन्डसामा मा होनखो लाभ इउ होनदों आरोना नङा हेन्डसामलाय हेमन्तआ लाभ इउ बोला है हेमंत ने लाभ यू बोला सेम टू यू हेमंत सुनीला जामानगो आपका मुंह से हिंदी सुन कर बहुत अच्छा लगता है बोला अच्छा सुनील जी खबर कैसा है सुनील ओमफ्राय जा बिमला मा होनगोन हेलौ फाइजा हेलौ फाइजा किमा खबर दिवाली में जीवन है किमा खबर ओमफ्राय जा ब्रकेना मा होनखो भाभी जी जीवन ने आपका नंबर मांग रहा है भाभी जीवन ने आपका नंबर मांग रहा है त्रिपुरा लैंग्वेज है रे पागली बोला अच्छा इसलिए तो समझ में नहीं आ रहा था त्रिपुरा लैंग्वेज का जीवन ओमफ्राय नायका मा होनखो बाजै लाइक बोला है नायक ने थैंक यू नायक लाइक करने के लिए बिमला जा मा होनखो हेलो की खबर होनदों ना खबर फाल मर बिमल
ओमफ्राय सुमिताया जा मा होनखो हाय आब' होनदों ना हाय आगै सुमिताया जा आब' नों मा गामिनि होनदों ना गामि आं सापागुरि थायो आगै ओमफ्राय जोंनिया गामिया बिजनि फानबारि होनो सुमिता आगै ओमफ्राय आङो ओमफ्राय जा एस आ मा होनखो हेल' मेम हाउ आर इउ होनदों ना मे ठीक हूँ एस ठीक हूँ मैं ओमफ्राय मा होनखो बनदिस्ट मोसाहारिया मा खबर होनदों आरोना खबरा मोजां आंनिया आदसा बेन्डिस खबरा आंना मोजां ओमफ्राय जा दिदु बर'आ मा होनदों हाय आब' होनदों नामा हाय आगै मा नाम हाय बौ होनदों आरोना बौ होनखो ना माखो दे हाय बौ बलाना दिदु बर' हाय ओमफ्राय जा धनन्जया मा होनखो आब' एलबि दाबो धनन्जया आब' एलबि दाबो फोजोबाखै नामा होनदों आरोना एलबि दाबो फोजोबाखै दे फोजोबनोसै र' ओमफ्राय जोंहा मा होनदों आइदि BL आ लाइफखौ बिदि नंगौ नामा लोक्षि BL फान्था नामाबो नासो होयो होनदों नोंगौ खोमा दाना बिदिनो होनांसिगोन बै मा होनो BL फान्था मा एसे रोंगौ नोंलाय सना लोक्षि नै लोक्षि सना BL मा होनो फान्था आगै मा होनो बिनानाव दंना गैया सना नोंहा बिमा दंना गैया सना नोंनाबो बिमाया बिदिसो होयो नामा बिमाया ना बिनानावा बिदि होयो आगै सना लोक्षि आयो मा एसे रोंगौ नोंलाय आइया मा एसे गियान फोरोंदों लोक्षि नोंखौलाय नोंनि आइया सना लोक्षि मा होनो PL फान्था बिमाया मा एसे मा होनो मोजां गियान फोरोंदों नोंखौलाय आयै सोर बिमामोन बेलाय BL फान्था सना रोंसोगारगौहाय नोङो एथ' मोजां गियान होयो आरोना नोंनिया बिमाया बाव थिननायनायलाय नोंनि मामिखौ BL फान्था सना नोंनि मामिखौ थिननायनायलाय नोंनि आगैखौ मा होनो सिस्टारखौ थिननायनायलाय ओइ आयै ओइ आगै माबाखौ मा होनो लामायाव बेरायबा बिदि बेराया ओरैसो बेरायो लांदां होननानै फोरों सना लोक्षि आयै मा एसे मोजांसै बेलाय फंबाय लेंनांसिगोनहां नोंखौ फंबाय गोदै BL फान्था दे सना दे ओमफ्राय जा एयारा मा होनखो बेसेसिम फराया हाहा होनदों आरोना नंगौ नामा एयार ओमफ्राय LKG UKG फरायनायफ्रा एयार ओमफ्राय जा अके मा होनखो बहा दं नोंलाय आंनि जिउ होनदों आरोना ओमफ्राय जा एस आ मा होनखो वेर आर इउ फ्रम होनदों ना फ्रम आसाम मा होनो मेरा एस ओमफ्राय इउ बासुआ मा होनखो बाजै सना बिउटिफुल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा खारेङा मा होनखो हेलौ होनदों आरोना हेलौ खेरें हेलौ बेयावलाय नांथाखोना बोरै जायाखै कमेन्टआबो फाग्लालै माबायावसो थांना दंहैयो ओमफ्राय जाया इउआ र' किसके नाम दायो ओमफ्राय मोनसेया मामोन मैं प्रेमी तू प्रेमी मैं प्रेमी तू प्रेमी फैदों नै आया ओमफ्राय कमेन्टआव थांखो बेखौ दा मोननाय नङाना ओमफ्राय जै सना फरायखांबाय ओमफ्राय इउआ बाजै सना नोंनि बिनानाव दंना गैगोना बाजै सना होनदों इउ बासुआ बिनानावा दङलै होनदों आरोना ओमफ्राय जा एजेटआ मा होनखो आसाम अबेनि होनदों आरोना आसाम आं सापागुरि थायो मा होनो ओमफ्राय जोंनि गामिया माबा आरोना
बिजनि फानबारि होनो ओमफ्राय जोंहा जा नर्थ टेस्टआ मा होनदों नर्थ टेस्ट इन्टारटेनमेन्टआ बाजै गोदान भिउवार्स बाजै होनदों थेंक इउ गोजोननाय थाबाय दे नर्थ टेस्ट ओमफ्राय राजा मांखो माबायदि डाइलगखौ नोंलाय हाहा माबायदि डाइलग होखो नोंलाय हाहा होनदों ओमफ्राय जोंहा थनन्दिया मांखो जायाखै होनबा डाइलगा I am a LKG, I am a UKG, LKG, I am a LKG, थनन्दिया मांखो थोथस मा फाग्ला कमेन्ट हरोब्रा अडियन्सफोरालाय सानो ना साना जाखो कमेन्ट होग्राफोरालाय साना ब्रेनानो गैखायाबा माथो बुंबावनो ना एफा बुहुमाव एफा गिदिर मा होनो बुहुमाव जेरै महरा मा होनो बयनियाबो एखे जाया साननाया बयनियाबो एखे जाया सबके सब मतलब चेहरा सेम नहीं होता सबका अलग अलग होता है आया कमेन्टआ सोआव थांखो मा होनो आखलाबो बिदिनो थायो आरोना लामा लामा सोबफुंलाबायग्राखासो खोमा सिग्रेट माबा थोयोसो खोमा आरो माबा माबि थोयो ओमफ्राय जोंहा यारा जोंहा मा होनखो आंहा मोनसे नायनो थांखोलै ओमफ्राय यारा जोंहा मा होनखो जाम्बिनि जा मिनिखाबाय आं बिखे बाजै नोंनि डाइलगखौ हाहा होनदों आरोना नंगौ नामा मा होनो ओमफ्राय जा अकेया मा होनखो सना नोंखौ नेक्स्ट बैसागुआव लायनोसै होनो आयौ नंगौ नामा दे आङो माइब्रानि जौ संना दोनखानोसै होनबालाय अके नामाबो अकेखा नालाय अके दे ओमफ्राय जोंहा मा होनगोन धनन्जया आब' नोङो बेसेबां क्लाससिम फरायनायमोन होनदों नंगौ नामा आङो फरायाखैहाय लेखाखौनो सना लोखि मा होनो धनन्जय थाखोसेल' खुनुरुखुम फरायदों आङो ओमफ्राय जा यारा मा होनखो ब्लु हो बाजै सना होनदों आं ब्लु होआ किसिखौ ब्लु देने बाले नहीं दूंगी रे यार जिसको लिखना है लिखने दो यार ब्लु होआ आङो ओमफ्राय मनिरामा जोंहा मा होनखो ओमफ्राय ब्लु होनदों ओमफ्राय मनिरामा जोंहा मा होनदों हाय आब' होनदों ना हाय आगै ओमफ्राय जोंहा इउआ मा होनखो नायगौमोन बाजै सना होनदों बिनानावआनो गैयालै आंहा मा होनो इउ बासु बिनानाव गैया ओमफ्राय जोंहा एसआ मा होनखो डिस्ट्रिक्ट बाक्सा होनदों आरोना बाक्सानि आरो नोङो ना ओमफ्राय जोंहा मनिरामा लाइक दा होनबाय मनिरामा आगै आं मनिरामा आब' होनदों आरोना आगै लाइक दान थेंक इउ आगै दिंगाया जांखो लोगो खालाम दे बयबो होनदों आरोना दिंगाया ओमफ्राय धर्मा धर्मि ना रामसियारि दरमे अखा हादोंना हायाखै होनदों ना नोंसोरनिखै होनदों आरोना अखाया मा होनो अखा गैया जोंनिखै गैथ'आ आरोना अखा हादों अखा हागासिनो ना न' सिङाव थानो फाट्टा मोनाखै दहाय हायाखैमोन आरो फुङाव ओमफ्राय दायो फ्रि फ्रि थाइदों नै एसे ओमफ्राय मा होनखो कलेश्वरा जमा को कहाँ से हो बोला है जी मैं आसाम से हूँ
ओमफ्राय जे एमा मा होनखो बाजैया बहानि जाखो होनदों आरोना आङो आसामनिलै आसामनि ओमफ्राय मा होनगोन सोराङा गाबदों आरोना सोराङा गाबखो मानो गाबखो सोराङालाय ओमफ्राय दा धनन्जया मा होनखो गोबाव गोदान मानसिफोर थायो लाइभआव बेयाव बिदि कमेन्ट हरो आरो होनदों आरोना औ गोबां गोदान मानसि थायो होनदों ओमफ्राय इउबासबा मा होनखो बाजै सना नोंलाय बिनानावखौ फसायगोनमोन बाजै सना होनबाय बाजै सना नोंनि बिनानावखौ फसायगोनमोन बाजै सना होनदों आरोना बिनानावानो गैयाबा मा होनो इउगासु ओमफ्राय जोंहा सबिथाया मा होनखो थैद मा गोदाव सोराव लाइभ फैलाबायदों होनदों आरोना सबिथाया ओंहाय मा बुंबावनो आरोना सबिता आगै थैद मा गोदाव सोराव लाइभ मा बुंबावनो आरोना सना सबिता गोदाव सोरावानो जाहैबाय आरोना माथो बुंबावनो आरोना लाइभ फैनायखौ ना मा बुंबावनो सबिता आगै सबिता बसुमतारी आगै सना माथो बुंबावनो आरोना गोदाव सोराव मा होनो रावबो गैयै सानस'नो हायै जायगायाव फैलाबायनांबाय आरो सबिता सना लोक्षि ओमफ्राय जोंहा मा होनखो जनसआ मा होनखो जनसआ मा होनदों हाय गुड मर्निं होनदों गुड मर्निं ओमफ्राय जोंहा धनन्जया अखा बोथोरनि ब्रा सबिता आगै होनदों ना नंगौ नामा अखा बोथोरनि आरोना ओमफ्राय जा पदमाया हाय होनदों आरोना हाय पदमा जा एयारा मा होनखो बाय पदमाया हि होनदों आरोना हि जा जनसआ मा होनखो आसाम कौन जागार হয় बोला आसाम कौन जागा बिजनी হয় बिजनी মই এতিয়া মানে চাপাগুৰিত আছে ओमफ्राय अजया मा होनखो हेल' होनदों आरोना हेल' ओमफ्राय जोंहा जे एमा मा होनखो आसाम माबे डिस्ट्रिक्टनि होनदों आरोना आसाम चिरां डिस्ट्रिक्टनि जे एम जा अमितआ मा होनदों हाय होनदों आरोना हाय अमित ओमफ्राय जोंहा अमितआ हाय होनदों एयारा जोंहा मा होनखो ब्लु हो बाजै होनदों आङो दोननोसै ना थांनोसै फिसालाखौ लायनो ओमफ्राय जे एमा मा होनखो बाजै आंनि चेनेलखौबो नायनानै साबस्क्राइब खालामलाय हायोबा सेयार खालामना हो होनदों जे एमा कमेन्ट हरना दोन आङो साबबेक हरगोन दे माबा जे एम थांनांसिगोन नै आं माबाबानो थांसै आरोना गाज्रि मोनना दे माबा मा होनो ओमफ्राय जे माबा जागोन दे बाजै होनबाय दे होमबा होनदों आरोना गाज्रि मोननाङा दे आं दोनखासिगोन आरोना ओमफ्रायो जे एमा मा होनखो एसे सापर्ट खालामदो होनदों नै ओमफ्राय अमितआ एसे लिरनोबो होनांगौ होमबासो लिरनो मोनबा बिसिनि दुखु सुखुआ बिमाजों रायजानाय बिमाजों होखारजानाय लामा सामा सिगारेट सोबनायफ्रा एसे स्रां थांनायनि मोना दे होनदों आरोना आंबो हायो बानायनो हानायालाय आंबो बानायनो हायो आंबो ओमफ्राय आं बानायाखै आरोना थाथोंसै साननानै ओमफ्राय आंहा मा होनदों हाय होनदों आरोना जे मा होनखो टाइम जाबाय बाजै थांदो होनदों औ 20 जाबायानो ओमफ्राय आरा मा होनखो अके बाजै होनदों आरोना खैथायाव
ओमफ्राय गथ' गाबगोन नोंना होनदों स्कुलावसो नायनांगौ ना क्लास 1 मोनबाय ओमफ्राय बेनेडिट्सआ जामा होनदोंलै माहानिबा जाखो होनदों आरोना आङो आसामनि सापागुरि थायो आङो ओमफ्राय आंहा मा होनदों मा खालामदों बाजै होनदों जेबो खालामाखै रायलायदों दसे ओमफ्राय जे एमा मा होनखो होनदों आरोना जे एमा मा होनखो साबस्क्राइब खालामदे बाजै मा होनो साबस्क्राइब मा होनो जे एम आगै साबस्क्राइबबो खालामगोन आङो फरा कमेन्ट हरगोन दे कमेन्टबो हरगोन लाइकबो खालामगोन भिडिअ नायनानै हरगोन आं भिडिअ नायनानै साब लाइक गासिबो खालामजोबगोन आरो आङो ना दे एयार बाजै आं ओंखारथ'बाय दे होनदों ना दे गाज्रि मोना दे एयार ना जयेन जानो नागिरदोंमोन नामा सोरबा नोंथ' जयेन जाखाया जयेन जाखाया नोङो आङो जयेन जाखाया ओमफ्राय धनन्जया मा होनदों नोंनि हासबेन्डआ मा मावो होनदों ना हासबेन्डआ आंना मा होनो डिफेन्सआव मावोलै धनन्जय आगै ओमफ्राय फिसाला दङ सासे ओमफ्राय जे एमा दे बाजै होनदों आरोना आं बेग हरगोन दे जे एम ओमफ्राय जोंहा बिन्देसा मा ओंख्रि जाखो आरोना ओंख्रिया जोंना जोगोनार ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आरोना दा फिसालाखौ लाना फैबासो जागोन ओमफ्राय आंहा मा ओंख्रि जाखो ओंखाम जायाखै जोगोनारसो ओंख्रिया जोंना ओमफ्राय मनिरा मा रदे दा फैगोन दाना दे ओमफ्राय इयारा मा होनखो मोना बाजै गाज्रि मोना होनदों आरोना ओमफ्राय बाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा अजितआ हेल' होनदों आरोना हेल' अजित ओमफ्राय मनिरा मागिया आं एलिजासो आब' होनदों बेखौ गोसोखांदोंमोन आङो ओमफ्राय एलिजा आगै ओमफ्राय मा होनदों आंहा मा गामि बाजै नोंसिना होनदों ना गामि जोंनि गामिया माबा होनो आरोना बिजनि मिथियोना ओमफ्राय आं दायो थायो सापागुरि थायो आं ओमफ्राय जों मनिरा मा अखा हादों होनदों अखा हादों आरोना आगै दे ओमफ्राय जोंहा बेन्देसा मा होनखो बेन्देसा हासबेन्ड गैयाबा बरिं मोना नामा होनदों आरोना मोना मानो मोननो अयभास जाबाय थाबाय थाग्राखाय मोनबाय थाखायाना बिसोरखौलाय अयभास जाबाय आरोना ओमफ्राय होनदों आरोना जा मोजां बार बारखादों आयौनो देन्जार मोजां बार बारदों आरोना खोलो खोलो बार बारदोंहाय सनाफोर
आरखियाहाय होनदों आरो आरखियाहाय होनदों हाय आरखि आङा मा होनखो नोंसिनि फेमिलिया बेसे दं बाजै होनदों ना फेमिलि आं फिसाला दङ आंनि हासबेन्ड ओमफ्राय हासबेन्डआथ' थाखाया नालाय फिसाला सासे दं आं दं गगैया मा होनदों जोंहा एसामिस बर' होनदों एसामिस आप गगৈ आप অসমীয়া হে অসমীয়া হয় আপুনি অসমীয়া হয় ना गगৈ ओमफ्राय धनन्जया मा होनखो दा मा खालामगासिनो नों हा आङो जेबो खालामाखै ओरैनो दङ नै ओरैनो दङ रुद्राया जा हाय होनदोंना हाय ओमफ्राय जोंहा दिपकआ हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै दिपक गगैया मा होनखो हाँ অসমীয়া আচ্ছা অসমীয়া ক'বা দিছে মানে অসমীয়া নাজানে অলপ চলপ জানে গগৈ খবৰ কেনেকুৱা আপোনাৰ खबर केनेकुवा गगै ओमफ्राय जोंहा रुद्राया मा होनखो where are you from बोला है from आसाम है रुद्रा ओमफ्राय रामा मा होनखो कैस खस्त होस सल्टीनी बोला सल्टनी मतलब नेपाली है क्या ये हाँ खस्त हो सल्टीनी मतलब कैसे पूछा है क्या रे राम ओमफ्राय गगৈने কি কৈছে কবি তো অলপ চলপ কৈছে না অলপ চলপে জানে বেছি নাজানে ओमफ्राय अलप सलप दिपक आगैया मा होनखो मा खालामदों आब' होनदोंना जेबो खालामाखै आगै नै दसे रायलायदो आरोना ओमफ्रायो आंहा मा होनखो नोंखौ लोगो मोनदोंमोन आं बाजै होनदों नोंखौ लोगो मोनदोंमोन आं बाजै होनदों ए अबेयाव लोगो मोनदोंमोन आं ओमफ्राय जोंहा रुद्रा मा होनखो आसाम इंडिया बोला अच्छा माने आप आसाम इंडिया से है मुझे बोला है ना मुझे बोला हाँ आसाम इंडिया से हूँ मैं आसाम इंडिया से रुद्राक मैं आसाम इंडिया से हूँ रुद्रा ने क्या बोला से हो बोला हाँ आसाम इंडिया से हो हाँ मैं ओमफ्राय जोंहा बक्सखौ बक्सकर ना हाय बोला है हाय बक्सकर भगो गया मग अभी थू क्यूट लगे ओई बोला लागी लागे लागोय लागी से लगी ओई बोला लगी ओई अच्छा किसका नसीब के आंहा मा होनखो गोसोआव फैयासै होनदों गोसोआव फैयासै होनदों गोसोआव फैयासै आं माला लोगो मोननायमोन मोनाखैमोनदां होनदों रुद्रा मा होनखो आप तो नेपाली लग रही हो बोला है रुद्रा ने नेपाली जैसा मतलब दिख रहा है लग रही है ओके मैं नेपाली नहीं हूँ बोरो हूँ सुमित गुड आफ्टरनून जी बोला है गुड आफ्टरनून सुमित जी आया नहीं है मेरे एलबी में कृपया नहीं आया है सुमित क्या हुआ बुरा लगा है क्या सुमित किसी बात को बुरा लगा है सुमित क्यों नहीं आया था मेरे एलबी में सुमित
गगे मान के अभी तो मोरम लगाओई बोला अभी तू मोरम लगाओई मोरम लगी से माने कौन कौन आया है मेरी एलबी में लाइक करो लाइक सुमित जी लाइक करो लाइक दे दो एक लाइक दे दो सुमित एक तो सुमित भाई भाई बोलता है तो गुस्सा हो जाएगा क्या सुमित जी ओमफ्राय सुमिता मा होनगोन इउ लुकिं किउट रे बाबा बोला थेंक इउ रे सुमित जी ओमफ्राय एयारा मा गोजा दानला ना माथो मा हो दाननोसै र' ओमफ्राय सुमिता मा होनखो जि गिदिर लिरखादों आरो आं नुवा नालाय नामा रोङो रोङिखाय गिदिर लिरबाय आरो याराबो सुमिता मा होनगोन नहीं रे बाबा बहुत काम है हमको बोला अच्छा बहुत काम है क्या काम कर रहा है रे सुमित इतना बिजी है एलबी में आने को टाइम नहीं मिला आपको यारा मा होनखो enggak nama दानो ओमफ्राय बादों नामा बादों नामा दाननो बादों नामा दाननोसैहाय र' दानथारनोसै आङो मा होनखो माबाया दाननानै ओमफ्राय खारलांनोसै दाननो बादों नामा जाबावो आरोना अर्चनाया जा मा होनदों हाय होनदों हाय अर्चना ओमफ्राय जा रुद्राया मा होनगोन इंडिया आसाम में आपकी शादी हुई है क्या बोला हाँ इंडिया आसाम में मेरा शादी मतलब मैं आसाम से मतलब मैं आसाम का ही हूँ रुद्रा और मेरा शादी भी आसाम में ही हुआ है आसाम से ही हूँ मैं ऑलरेडी और मेरा शादी आसाम में ही हुआ है रुद्रा जी ओमफ्राय सुमिता लाइक डान भाई थैंक यू सुमित जी लाइक करने के लिए ओमफ्राय आंहा जा मा होनखो फुल सापर्ट खा बाजै होनदों अ दे थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आं र' चेनेल बेलेग दं नामा माबा मा होनोमोनलाय आंहा दा नायनोसै र' आङो ओमफ्राय आङो मा होनखो अर्चना मा होनखो दान बोला है थेंक इउ अर्चना दान करने के लिए लाइक करने के लिए समीदा जमान के अभी बहुत काम है रे बाबा हमको बोला अभी भी बहुत काम है अच्छा ओके काम करो नहीं अगर काम है तो सुमित जी टाइम नहीं मिला ना काम करते करते टाइम नहीं है फिर भी मेरी एलबी में आया थैंक यू सुमित थैंक यू वेरी मच सुमित जी रुद्रा राज ने क्या बोला नेपाली कौन सी प्लेस से हो बोला नेपाली कौन सी अच्छा मैं नेपाली नहीं हूँ रुद्रा में बोरो हूँ मतलब बोडो हूँ बोरो हूँ मैं रुद्रा ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो खिड़की सफाई कर रही है कर रहे हे बाबा बोला अच्छा खिड़की सफाई कर रहा है ओके कर लीजिए सुमित ओमफ्राय जोंहा एयारा मा होनखो रोंखायो दे नों होनदों ना रोंखायो दे नों होनदों ना रोङालै मानो प्रब्लेम गोनां प्रब्लेम गोनां होनदों आरो ओमफ्राय रामा मा होनखो जा आपको एसामिस आती है बोला राम ने आती है तोरा अरे राम जी राम तोरा होनदों सुमिता मा होनखो तुमसे मिलने को दिल कर रहा है रे बाबा बोला
हाँ इसलिए आया है सुमित। मैंने तो कल भी सोचा था सुमित क्यों नहीं है यहाँ, मुझे लगा कि सुमित किसी बात को मतलब बुरा लगा होगा, किसी बात को लेकर बुरा लगा होगा, ऐसा सोच रही थी मैं सुमित जी आपको। Sampai Orson aman ke? हाँ सोचना ने क्या बोला, हुजूर कहा बता हो, हुजूर कहा बता हो बोला। रामना কি খবৰ আপোনাৰ बोला, खबर ভাল मोर राम আপোনাৰ केनेकुवा। ओमफ्राय जा आङा मानखो बाजै नाम्बार हर दे होनदो आरोना। आच्छा सोर जाखोलै नाम्बार बिखो, ओमफ्राय इयारा मा आंखो दे होनबा लाइ थादो होनदों। औ माबासिगोन र' आंलाय जाबाय नै 30 जानोसै ना खालामसै खाट। ओमफ्राय माबा मा आंखो आङा इउटुबनि सोमोन्दै मोनथिनो थाखाय इउटुबनि सोमोन्दै सोर जाखोलै आं नोङो बड'लेण्ड बड'लेण्ड फिफा आरोना, बड'लेण्डबाथ' ओंखाम जाखांबाय नामा सना होनदों आरोना। जायाखै मा होनो जाखांबाय नामा जाबायमोन नामा सना होनदों। जाथ'वाखै दे फिफा मा होनो आं दानो जायाना, दा फिसालाखौ लाना फैनानैसो जागोन आङो। ओमफ्राय नोंहा जाखो ना माखो? मोजां जितुल हाय होनदों आरोना, अजयाबो हाय बोला हाय जितुल, हाय अजय, रामा माइकी की खबर बौ, बाजै बोला ना की खबर बाजै, बाजै खबर फाल राम मोर खबर फाल। जितुला जा मानके की কৰি আছা होनदों ना, একো কৰা নাই এনে मतलब কথা পাতি আছে एलबि दिसे একো কৰা নাই होनदों। ओमफ्राय जा खोरोमखाङा जा मानखो बबेनि बाजैनो होनदों ना, आं आसामनि आं सापागुरि। ओमफ्राय जा अर्चनाया मानखो आपको हिंदी पी थोड़ा थोड़ा आती है बोला, हाँ थोड़ा थोड़ा आती है अर्चना। ओमफ्राय मानखो रुद्राया मानखो आप कौन सी भाषा बोल रही है मैडम। अच्छा मैं बोरो भाषा, बोरो में बात कर रही हूँ मैं, बोडो लैंग्वेज अभी मैं बात कर रही हूँ। ओमफ्राय रामा मांखो मोर खर बरमात हय बरमा हय आच्छा खर बरमा ना बरमा दतमा ना राम। ओमफ्राय जा सुमिरा मानके नहीं रे बाबा सब ठीक है बोला। अच्छा सब ठीक है, अच्छा सब ठीक है तो मतलब अच्छा है सुमित। ओमफ्राय जा बड'लेण्डआ मानखो र' दे बिमा आङो दखानाव थांग्रो नां दे बिमा होनदो। दे बड'लेण्ड आंबो दोनखासिगोन नै फिसालाखौ लायनोसै टाइमया जाबायना 40 जाबाय नै। अर्चनाया मानखो हा where do you live मैम बोला है। अच्छा मतलब मुझे पूछ रहा है क्या कहाँ से बोल रही हो, हाँ अर्चना जी। मैं अभी क्या बोलते हैं
लाइफ में मैं अभी मतलब बङाइगांव से बङाइगांव में है, बङाइगांव में हूँ मैं अभी, बङाइगांव से लाइव दे रही हूँ। अर्चना ओमफ्राय जा रुद्रा कामांखो, ओमफ्राय जा रामा मांखो चेनेल আছে মোৰ আশা ইউটিউব চেনেল সাবস্ক্রাইব কৰি দিব নেম সন্দীপ महेश्वरी बोला है, महेश्वरी। ओके माने किरा मतलब मेरी मतलब वीडियो में मैसेज करके जाइएगा, आपको रिटर्न करेगा मैं। ओके मेरे वीडियो में मैसेज करके जाइएगा, रिटर्न करूंगी आपको। ज़्यादा हो गया रे टाइम, कौन था रे मोजां हेन्डसामा बाजै सना मा ओंख्रि जाखो होनदों। ओंख्रिया जोंना माबामोन आरोना मा होनोमोनलाय, आदसा बेन्डेज मा होनोमोनलाय, बे साबस्क्राइबार जाखो मा सोंखो बेन्डेज बेसां साबस्क्राइबार जाखो बार जाखो नों ना आं खालामाखैमोन, आं खालामाखैमोन, खालामसै दे मोजां होनदों आरोना। साबस्क्राइब खालामाखैमोन आरोना, खालामसै आरोना। दे खालामदो दे, ओमफ्राय खालामनो अनोबा खालामदो दे। ओमफ्राय जा हेन्डसामा मांखो बाजै सना मा ओंख्रि जाखो होनदों आरोना। ओंखाम जायाखै, ओंख्रिया जोगोनारमोन। ओमफ्राय दाना जोंहा बाजै होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा थरुन किउ हाय होनदों आरोना। हाय बड'लेण्ड जा मा होनखो आं बड'लेण्ड आंना जाखांबाय दहायनो बिमा होनदों। जाखांबाय आरोना, मोनहैयो र', होमबाथ' गवानोलाय र', 1 मिनिट दाया मा होनखो আপোনাৰ কিয় मतलब केनिका लग करिब दाना जा मा होनगोन नाम्बार हरलाय होनदों ना। जा बि एस हाय होनबाय, बि एस आबो माय ब्र' अके होनदों माय ब्र'। ओमफ्राय रुद्रागा मा होनखो बोरी लैंग्वेज कौन सी राष्ट्र की है बोलो लैंग्वेज कौन सी राष्ट्र मतलब एस टी बड' लेंगुवेज बड' एस टि। ओमफ्राय जा मा होनखो इदिनो थांसै आङो, इदिनो थांसै मेरे मैसेज अभी जाना पड़ेगा स्कूल में। कौन है मेरे एलबी स्टूडेंट में अभी मतलब बाय बाय सबको। अभी बेटा को मतलब टाइम हो गया, बेटा का स्कूल का छुट्टी टाइम हो गया है, जाना पड़ेगा सबको। बाय बाय। ओके